वाव दिनैलाय माथो गेवलां गेवथां बिबार बारियाव बिबारजों समायफ्लेथारदों नाहरलायगोनला बा नंगौथ' आरो जोबोद समायमारदों बे बिबारफोरनि बिदैखौ सोमब्ला जों माफा सिखिरि जाथारनांगोन नङा होनब्ला हांख्राय ओइ नोंसोरो मिन्थिया नामा बिबारफ्रा माफा सिखिरि थायो होननानै नोंथांमोना मानसि ना जुनार मानसिब्लाथ' नोंथांमोननि न'खरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन न'खराव थांनानै गाबागावनि बिनानावखौ मानो जंखायहैयाखै ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोंलै बानलु बोरदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय फैदो दांस्रां बिसोर माथो मोनदोंब्रा थौदो लोगोफोर थौदो दावग्रा हाउननि दादागिरि ओइ शाला
गोजोनबाय ना नेरसोन बे लखबाव नों आंखौ सानबेसे दोननानै लाखिनो हायो नायगोन आं नोंखौ सैमानि फिसा सिनायाखै नों आंखौ हेलौ सोर जाखो आं चन्दनसि बुंदों सम्बारु माहाजोन न' दंना आंनो माबाफोर गोजोनथाव रादाब दं नामा बाथ्राया बांद्राय मोजां नङा नोंथां खोनासं नोंथांनि फिसाला महरा मैया बेलासिनिफ्राय जोंनि लखबाव दंफैयो मा दायनि थाखाय नोंथाङा फैग्रोदोल' जेवारि निजिरा आइ मामोन बाबा नों मायालाय सानस्रि मोनावसो रुवाथि नागिरनो होनना थांदोंमोन बारिथिंबो थांदोंमोन मैगंसो नागिरहैदों नामा र' आं नायहैनि थांलाय हा बे सेंग्राफ्रालाय बबाव थांजोबखोब्रा ओइ खाख्रब आयौ फैले माथो ओरै फैलाय मा जाखो आदै नोंसोर सानैजों बे दाउखानि हा 15 बिगा गैया होमबा बेखौ ट्रेक्टरजों एवजोबदो थां ट्रेक्टरनि थावा एसे खम ना बेखौलाय माथो गावनो एवगासिनो दङ बोसोरथाम जाबाय बियो सुखुनो हायिया मैया गावनो होनो होननानै बुंफिनदों नोंसोर सानैया थांनानै एवै दे जागोन दे थावनि दामा हद बेनो आरो गाइखेर दाहाखौ नोंसोर रानथेनजों नोंजों थांनानै गायहैदो रानथेना लिंलां जागोन दे आयं सावल' माल नङा दुलाय हा दिनै मा ओंख्रि संनो मादैया जेबोखौनो खिथालाङाखै आदै जेबोआनो गैया दाहोनाफ्राबो सेनखौनो साहैला नालाय हा माथो जाबावनो बे थेंगोना मोनजोंलाय मोनसे खामानि थोनग्रा मोनसे खामानि मावग्रासो बिसोरो गावनो मोनजाथारो दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बे दुब्लिफ्राव सेन गंसे गाना दोनैबानो नाया मोनजायो गावसोरनो दाथों दिनै बिसोरो बानलु बाथोन होना हो हा माथो इसेबां दावराव दावसि जाबाय थागा हारसिंलाय दावराव जानायसो नुदों नोङो दावराव नोंसो नुदों थांगा बे मैगं लायनायखौ नुवाखै नामा ओंख्रि गैया दाहोनाफोरनो संनो नै नोंसाला मोजाङा थानायाव दंनो लकाबाव आं दा थांनो ओंखारदों थानायाव गोबाव जाबा बुंहैबानो जाबाय सेक्रेटारिखौ आं दिनै बान्दोनि मिटिङाव थांनो हालिया दानस्रां मेगनखौ नायलाय नेरसोन नैबे आंनि लोगो सानस्रि गामिनिनो खुलुमबाय गंनैसो सिलेन लाबावनांगोन दे नेम बायदि मुलिखौ जाहो लोगोफोरखौ एदावनायावनो बुलायनाय जाबाय दा मानसिया एसे गाज्रियैनो जखम जादों सार बेयावनो बे रागा जोंनानै फंनैसो बुबाय आरो माखासे गुन्दाफ्रा बेखौ गोबाङैनो जखम जादों गाज्रियैनो जखम खालामबाय सार बेखौ जोङो एफआइआर होनो सानाखै ट्रिटमेन्टनि खरसखौ होबानो जागोन सार बिदिब्ला थौ बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनलाय बान्दोनि मिथिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय मानसिया माथो गसंबाय थागा फैदो बावनो जिरायफैदो दे नोंसोर मा रायलायबाय थादो आं थांसै नोंसालाय नोंसिनि खामानियाव थांदो फै जोंहा रायलायगोन दिनैहाय गोसोफ्रानो एसेबो मोजां नङाहाय बिनानाव दिनै निजिरा बिफाया फुङावनो रागा जोंदों आंजोंबो मोजां रायलायासै थानायाव ओंखारलांबाय महरखौ पुलिसा लकबाव हमना लाखिदोंनो मैया सानसेया टाउनाव दंहैयोमोन खोमा बेसो मोनथिबायो नामा सोंस'नोसो फैदोंमोन आं र' आं लेंहरनि सानस्रि आइ नै नोमायंआ महरनि बाथ्राखौ रायलायनो फैदों माथो आयंसो आयं माबा आयं बाथ्राया बुङाबाबो जाया जाथायाथ' बहुद दुखु गोनां खोनासं बिदिब्ला आं खिथानि खोनासं आयं दे बुं
दे खोन्थालाय आयं बिदि जाथाया थारमाने न'खराबो मान सनमान थाङो आरो जोंनि गामिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाबो बदनाम जायो नालाय आं जोबोर लाजिनाय मोनबाय आयं गथ'खौ जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान होनो रोङैनि थाखाय नोंसोर गामिनिनो सेंग्रा सिख्लाया एसे मोजाङै बुजायोब्ला गनायबायगौमोन नामा नोंसोरनो बुंनायसाय आयं नै आब' गसाया सोरखौबा गाज्रि जाथों होननानै सोरजियाखै महरखौबो नङा बर' समाजाव गाज्रि जाहोग्राया सोर मिन्थिगौ बेनो जादों जौ नोंगौ आयै नों थिगखौनो बुजिदों आयं महर आदायाना थारमाने बियो लोगोफोरजों लोंला जाला बयजोंबो दावराव दावसि खालामो जौ लोंनायखौ गारहोनो हाबानो आदा महरा मोजां लामायाव फैफिनगोन जानांगौ जागोन आयं नेरसोनमोनखौ लानानै जों महरखौ बुजायनो नाजागोन आयं नेरसोना जोबोद गोसो गुदुंनि मानसि गामिनि गावनि लोगोफोरखौ लानानै समाजनि खोथा हारिखौ फोसाबनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो बियो जोङो नाजागोन आदा महराबो माने मोजां लामायाव सफैनाय नोंनि रुवाथिखौलाय मोनमारगोन नामा बिनानाव हा रायलायलांखाबानो जाबाय दा र' आं लेंहरनि गयथि जों फैलाय नै आब'मोनहानाव देग्लायबो नों थाबावनो सानदोंबा थाहैनो हागोन जोंलाय मालायनाव थाग्राखायालाय थायाबालाय माथो खालामनो हामाब्लासो थांनांगौ गाबोननो थांबानो जागोन आयं जागोन दे नै गया खुलुमबाय सार नोंथां सफैबाय औ सार मानसि आंनि आखायाव सफैनायखायसो मोजाङै बासिबाय गुबुनाव गोग्लैनाय मोनबा मा जागौमोनथाय बिनि थाखाय साबायखर सार दा मानसिया बहाय दं नैबे लखबावनो दं हासुदिया दाबो खर'निफ्राय खाराखै नोंहा लोंबावनो मा नोङो टाउनाव लेखा फोरों फैयाखै जुमाय लोंनानै आदमारसि फैदों नोङो गासिबो मान सनमान जाजोब्बाय थानायाव बिदि दावराव खालामजाया मानोना बियो पुलिस स्टेशनसो लाजियाखिसै नोङो न'खरनि गासिबो मान सनमान सेस खालामजोब्बाय नोङो नोंखौ जाबाय आदै जाबाय मानसिखौ नों बुजायदो नोंथां बैसोआबो गोरलै जाबाय बेबायदि बैसोआव बेफोरबायदिया जाबाय थाखायो दा बाथ्राया जाहैबाय दानसोरांथ' जोबोद सिरियास हस्पिटालावसो दंहैयो बिनि न'खरनि मानसि आरो लोगोफोरबो फैफादोंमोन नेरसोना फैफादोंमोन एफआइआर होआसै बिसोरो कमप्रमाइस खालामनायखौसो लुबैदोंमोन नोंथाङा गनायोबा 20,000 जुरिमाना हिसाबै होनांगोन जागोन सार बेखौ लाखिदो सार दे नार्जारि खुलिनानै हो नै बेयाव साइन होलां साननाङा नोंथाङाबो बेयाव सहि होलांनांगोन दा नोंथाङा थांनो हासिगौ गोजोन्थों दे जागोन सार दे नोंथाङा थांनो हासिगौ थ' गोख्रै नेरसोन आफा मा आं बिन्दोनि लोमजानायखौ बारानिफ्राय बारा नुनाय मोनथारबाय आफा आखायाव रां रुफाफोरबो गैया आफा बै मब्ला अजाखौनो लायजासिगोन नामा नोंसिना खालि बेनोसै लोमजाबा साजाबा अजा सोर साबैसे अजायालाय दासिमबो मोजां बेमारफोरखौ फाहामनो हादों बे अजाफोरा मुलिनि मुंखौनो मिन्थियो ना सिनायो बे हाग्रानि बेन्दों बेनलाखौसो होनोसै उनाव बारा जानानै मानसिया बिदिनो थैलायनोसै मादै मा जादों नोंस्रा माने एफा दावराव न'आव हनै बर' जाम्बा जाम्बिनि खोथा मा जानो माबा बिन्दिया लोमजादोंनो माबा मब्ला अजाखौ लायनो नागिरदों ना मुलिनि नामखौनो मिथियो ना सिनायो नोंनो बुजायना हो आइनो र' आं बेमारिखौ नायगोननि आहा मादैजों गोबां रायलायनांगौ बाथ्रा दंखायो थुदो नों बेयाव जिरायथ'दो दे सानस्रि बेमारिखौ नायथ'दो आं साहा फुदुंहैनि मारै मोनखो देहाखौ बिन्दो
आं बारासो जानाय मोनदोंलै आब' आं हामनाय नंला खोमा हामगोन दे हामगोन गोसोखौ हमथा मानो हामा जानो नै जिराय आइ साया जायाखैमोनबा लाबोदो नै लाबोबाय आयु साहा फुदुंलायबाय मादैया लोंदो ओरैनो साहा गोजासो जाबाय लोंदो आइनो खोन्थाना होलाय बै रानसिपारानि जाथायखौ दायना होननानै बुथारलायनाय जानायखौ मादै खोमसि फोथायनाय जाथाया बर' समाजखौ नोरजिया आरो सिनस्रि बुफायनानै दोनबाय दाखालिसो दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांबाय अन्थाव बाथाव 6 थाखोआव फरायनाय गथ'आ लोमजादोंसोमोन दाना बेखौ बिमा बिफाया अजानाव मा नायखांनानै मा मुलि जाहोखो फिसाखौनो खोमानानै लाबाय आरो बिदिबो जाथारदों सासे अजानाव नायखांनाय बादिब्ला बे गथ'खौ जांख्रा अजायानो रायथारदों जाहैबाय आरो दा बेखौनो दायना होननानै मिन्थिनानै गामियाव बुथारबायबो आरो सासे दायना होननानै बुथारजाग्रायाल' बिनि न'खराल' सिलिंखार जागोन बे नङा जाय बुथारग्रा मानसि बिसोरबो गोदाव सोराव जानांदों डाक्टार बाबु फै जिरायफै जिरायथ'ला पेसेन्टआ बहा दं थौलाय बाहेरायाव एसे रायलायहैनि आच्छा गथ'थ' जोबोद सिरियास एक्सट्रा रिपर्टनि बायदिब्ला गथ'नि उदैयाव टिउमार जादों गथ'खौ फोथांनोब्ला थाबैनो अपारेसन खालामनांगोन ओरैनो बेसेसो थांगोन सार दानि बायदिब्लाथ' 40 नङाब्ला 50सो थांगोन आं थांनोसै दे माइनाव बाबा हालौनायखौ थाव हगारनो थोनलाय आं टाउनाव थांनो होननानै जागोन दे आदा थाव नोंबो थांनि 40-50 रोजा बे रांखौ बहा मोनगोन जोबोद गोरा माथो बैनाय जौआ नोंनानाव संनाय जौआलाय मालाथो गाज्रि जाफिननायब्रा गुमै आं गुबुननि जौखौनो एसेबो लोंनोनो खहाबथारा माथो आमाय जाब्रा फैदोंलाय ओइ दालाय बिमा खामफ्लाय होफैलाय जिरायनो सावरिसो लेंला बायदोंमोन आङो माथो बेयावसो जिराय न'फ्रावनो रावखौबो लोगो मोनाखै गासिबो माथो आमाय खापसेसो लोंलांदो नांलायला खोमा आरो मानसि लेंनो दंबावोमोन खुरैसो लोंलांदो गाबोन सावरि लेंदों आङो गलि लुनायनि बयबो थांलायलायदो सावरियालाय आमाय जोंबो माथो बयबो ओंखारलायखायो सावरि जाखालायखायो माथो आफालै नोंसोर मानो दावराव खालामबाय थायो आं लेखा फरायनांगौ फरिखा जासिगोन जोंना मा नोंबा खर'नि फरिखा बिलाय बे आयाबो ओरैनोसो नायबाय दं जौ लोंनायफोराव ओरै लाना थांलाय लामायाव लाना थां गावसोरबो फरायासै फिसाफोरखौबो बिदिनो बुङो बिसोरो मालाथो स्कुलाव थिनहरनायब्रा नोंसोरलाय जोंखौ सिखारबानो मोसौनि उन लावथि लानानै थांफानांनाय ओइ गोमजोर नोंलाय माथो दिनै खिफियाबो गुजुआबो फंसेबो रावबो रायलाया नोंहा मा जादों माबाले आं मोनसे बिराद गिदिर अलखदाव गोग्लैनानै दं मैया डक्टरा बुंलांदों गथ'खौ फोथांथारनोब्ला अपारेसन खालामनांगोन होननानै बुंदों बेनिखायनो रां एसे नागिरबायदोंमोन आं माथो रावनाव मोनाखै मा बारा जाथारदों नामा लोमजानाया औ बाराथार आंथ' मिथिथाराखै माथो हायोबा फंबाया आंनो एसे रांफोर हेफाजाब होथ'दो नांगौ जायोब्ला उनाव हाफोरखौनो माबा मोनसे खालामजागोन बे आंबो रां रुफानि बिथिङाव बिराद गोब्राब दुरबल जानानै दंथारो दा आं मोनसे राहा होनो हागोन नाथाय बुंलाय फंबाय मा राहा बियो सानदांना माहाजोननि आखायावसो गोबां रांखावरि थाबाय थायो नों बेनावनो थांनाय नायनाय नोङो सानदांगा माहाजोननाव रां दाहार लानो रां दाहारखौ होगोन नोंनो मानो होनबा नोंहा हायानो दंखायो बेबायदि
हा हु थानायनो सानदांगा माहाजोना जथेस्थ' जायनो थाङो बेनो हरो आंनाबो 15 बिगा थांबाय रां सुख'नो हायिनि नोंसोरबो मावा दाङा लोंनाय जानायखौल' बारा खालामथारोब्रा होमबाबोलै बेना बांद्रायथारदों गावजों गावनो आंबा थलाब्रै सनाखो बन्दक होनाया सुख'नो हायाखै आइजों थांदो बे आदा गोमजोर मोनहालाय गोदो बिमा बिफानि दिनाव मा दं मा गैयामोन लोंनाय जानाया बारा फारि फारि बांगाल जंगालनोसो हा हु फानला जोब्बाय दा नेरसोन फिसाया फरायनाया मोजांथार देग्लाय मेट्रिक फाइनाल होदों बियो पास जाखागोन एसेबां थाखा फैसानि अभाबावलाय मा मोजां फरायनो हाबावनो बेलाय जौआनो बर'नि कालसार बोरै नागारनोब्रा जौआलाय बोरै बर' हारिनि हारिमु जानो हानो बे फेग्रा मुवायाखि मोनसे हारिनि हारिमु जानो हायोना गोरों गोराफोरानो बुङोलै माथो जोंथ' आरो गामियाव संनायखौसो लोंबावो टाउनाव थाग्राफोरा बै गोजा ना मा गोजा बेलायिफोरखौसो लोंलाबायोनो माथो बेफोर गावसिनि गोसोनिसो बाथ्रा बेथ' बाथौ हारिफोरनि कालसारसो आरो नेमखान्थिथार बाथौ हारिफ्राथ' जौ नङाबा फुजायानो जाबावा रंजालि बैसागुफ्रावबो माथो जौ लोङैसो मोसाला बारलाबायो बे कालसार नङा नामा बेनो थुलै दावखा बे बर' हारिनि समाजनि गाज्रि आसार खान्थिखौ गारनानै जों मोनसे गोख्रों बर'नि गोग्गो आसार खान्थि दानो नाजानांसिगौ नङा होमबा दावखा अब्लासो जोंनि समाजा दावगानो हागोन नै बिफा महरा टाउनाव थांनो ओंखारदों हा मानि एसे हाखाथावरा मा खामानि दं टाउनावलाय नङालै आफा मेट्रिक आनजादा खाथियाव सफैबाय नालाय एसे मोजाङै फरायहैनो सानदों आङो बिमा बिफाया जेब्लाबो मोजांखौनो सानो फिसा दा थांनानै गोदाव सोराव खालामहैदोलाय मोजाङै फरायालासिनो फोथायायै आं बिदि जेबो गोरोन्थि हाबा मावनाय नंला बेसेबां रां नांगौ हरा मानो निजिराय बै आलमारियाव 5,000 रां लानानै फैलाय नोंदानो नो फैसाया नै बेगा लाखायाबो दा थांनानै सावला बावला जुमाय लोंहैदोलाय आरो खालायला बायो नामाब्रा बर'लेण्डआ माखौ दाबिबाय थादों मोनला मोनला जाखो बड'लेण्डखौसो बुंदों नोङो बड'लेण्ड नांगौबा मानोथो बारसोमहैयाखै बिर जोहोलाव मोनबा आदारा मोनासो एसे फोरमायला होलै बेनो बड'लेण्डनि बाथ्राखौ बड'लेण्ड नांगौनो बेनो आं बुंदों थैबाबो बर'फ्रा बड'लेण्ड मोना आं लिरनानै होनो हागौ नाथाय मानो मोना अन्धबिसास खालायनाङालै बर'फ्राना हाथियार हमग्रा बिर जोहोलावफ्रा गावजों गावसो गावथारलायगासिनो देथारलायगासिनो सरखारजों नांनो नागारै हारिजों हारिसो बुथारलायगासिनो बेखायनो आं बुंदों बर'लेण्ड मोना हामालै नोंसोरो लोंनानै जानानै मा बड'लेण्डनि खोथा रायलायबाय थादोंब्रा जिरायलै आमायसो जिराय बेलेग बाथ्राफोर रायलायना लोंनानै जानानै बै गिदिर गोलावफोरा खोनाबा मा सानगोन नोंसोरखौलाय बे रांखौ होनो हायाब्ला बे 20 बिगा हाखौनो लाबानो जाबाय गुमै औ बेफोरबायदि साननाया जोबोर इनाय जागोन बिफा मानो होनबा बे मुगायाव गावबा गाव नासयलायनाया मानसिनि धोरोम नङा नै फैसा आं मावनायखौथ' जेब्लाबो गाज्रि नुखायो नोङो महारानि बायदि मुदा गैयि न'आव थानो मोन्दोंथ' बे रांफ्रा बबेनिफ्राय फैदों फंबाय ओरै फैथ'नाय माहाजोन बाबुआ दंना गैयाब्रा औ दङ
ए खुलुमबाय दे आदा सफैबायानो मरालायलाय नांला आं बहायनो जिरायनोसै न'आवनो मावनाय दंमोन बेखौनो गंनै लाबोफादां ए गोसाथार होनदों माथो गोखाम नङाथ' नङा खामनायखौ लोंनो हाथ्रा आङो दासान्दि बिन्दो फिसायाबो लोमजानायानो एकदम गोसोम जालांथारबाय सानफ्रामबो डाक्टार अजाजोंनो रां खरस जानाय हाथारलियो आङो 20 बिगानि नामाव 1 लाख रांखौनो लांसै नामा जायो अब्लासो थोगोन बादि मोनदों आं फारसेथिं नेरसोन फिसायाबो मेट्रिक आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामनांगौ बेनिखायनो रांखौ एसे बुरजा नांखागौ जादों दे नेरसोन फिसाखौ मोजाङै फरायहो मोजाङैनो राहो रोंहो देर मानसि खालायनो नाजा नै बैनायखौ लिरहोखादां बे दलिलावल' सहि होदो नै खलमा लिरनायफ्रा थिग दंब्लालाय मानो नायबावनो आंलाय बहाय फाक्का 1 लाख दङ मोजाङै बाहायहै Congratulations. Operation is successful. Patient এতিয়া বিপদমুক্ত চিন্তা কৰিব লাগে একো নাই बिन्दो फिसाया हामगोन Cheers! ओइ महर दिनलाय मा जाखो नोंहा एकदम नार्भासथार माथो होथोर जेबो जायाखैलै हर प्लिज महर खिन्थालाय जों मदद खालामनो हायलाय खोमा दाख्लै जानाय जाथायखौसो गोसोखांनानै जोबोद लाजिनाय मोनदोंलै आङो ए खोथाया बेसो बेफोर खोथाखौनो सानबाय थायो नामा महर बेफोर खोथाया सेंग्रा बैसोआव जाबाय थागै खेबसे खेबनै बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ बावलांजोब दे लों गावस्रा गबायथ' आरो आफाया आंखौ जेलाव मा बुंदों नोंसोर मिथिगौ आंखौ मानसिनि जातखौनो दोनासै आरो मा बुंबावदों मिथिगौ आफाया आंनि हिन्जाव होफैबावसिगोननो हाबाब एसे मोजां रादाबखौ नोङो दासो खिथानो सम मोनबाय आंहा बेयाव फुल मदद दं सोरखौ होनो नागिरदों आं नाथाय बेखौ गनायनो हाया आरो आङो दानो हाबा जाया इम्पसिबल बियो इउ आर राइट महर आंबो नोंजों लोगोआव दं सेंग्रा बैसोआ दान्दिसेनिल'लै गोखा गोखै गासिबखौबो साखिजोबनांगौ इन्जय खालामनांगौ आच्छा दानो हाबा जाया गनायबाय दे नाथाय खाथि खालायाव नोंहा सोरबाफोर मेगन खेबनाय दंब्ला बेखौ बुंबाथ' जाबायना आच्छा लोगोफोर आंखौल' मानो नोंसोर नारसिनबाय थाखो दङमालाय आं नोंसिनो मानो खिथानो बे आंनि सेक्रेट मेटार प्लिज डन्ट माइन्ड जों नोंथाङा जोंनो बेफोरखौ खिथानो हायाब्ला जों माबोरै मदद खालामनो हालायखो सोर बियो मा मुं बुंदोल' बै सिख्लाजों गोरोबहोनो आंनो बारा सम नाङा थाबैनो बुं नोंसोर हाथारगोनथ' मानसिया खाथिनिनो बिनि मुङा सानस्रि नै महरनि गांसे लाभ लेटार आंनि आखायाव गोग्लैफैदों वा मा गोजोनथाव बाथ्रा बेलाय नैबे लाइजामखौ नाय नोंनो फरायनानै नाय बाथ्राया सेन्सिटिभ आरो सिरियास मिथिगौ नों नंगौ बयबो बारफुनाय गेवलां बिबारखौ मोजां मोनो नेरसोन नों मा सानाबखो सानसि आं बे बाथ्राखौनो सानाबदों खोनासंनो सानसि जाय न'खरा दोन दौलतजों बुंफबनाय बे न'खराव हाबा जाहैयाब्ला गोरोन्थि जागोन मिथिबायना सानसि हा नों मा बुंखो इम्पसिबल बिनि आखल आखु सोमोन्दै मिथिखा हुसिखा आं बेजों माबोरै हाबा जानो आं बेखौ माब्लाबाबो गनाया आरो दाखि आंनि हाबा जानायनि सम आंनि बाथ्राया जेब्लाबो रोखा सोरनिबा दन्दलखौ नायनानै हाबा जागोन नों बेखौ माब्लाबाबो दा सान बेनिखायनो नेरसोन नों आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होनांगोन सानसि बर' समाजाव बे मोनसे जाथायाबो मोनसे बेमार बायदियै सोमजिदों हरखाबै बेखौ सोखानायनि आंनि आखायाव जेबो मुलि गैया समाज मोनसेखौ फोसाबनोब्ला मोनसे गोख्रों आफाद नांगौ दोनथ' नोंनि समाज फोसाबनायखौ दाबसे गोजान जायगायाव
आरो बाथ्रा बेल' नङा नों फोरमायाबालाय आं बोरै बुजिलायखो मोनसे गिदिर रिउमार ओंखारबावदों बिनिफ्राय आं जोबोद लाजिनाय मोनदों आरो गिदोंबो आरो बिनिफ्राय मा बिनिफ्राय रागा बिमाजों थारबाय नङासै सरि नों सरिनि फिसा बे मोनसे गिदिर रिउमारखौ आं नोंनो मोगथां महराव होनो सानदों नों मा सानो नों लाजिनोबो रोंला नामा थै
गेट खुलिनाय सिगाङाव नांगौ नोमादिया लिंहै माथो जाखो मानो इसेबां रागा रागासो जोंदों नोङो रागा सोंनाय नुदों टाउनाव फरायनो थिनहरनाया नायहै गासिबो मिसा जुमाय लोंले एकदम मारगासिनो दङ आंलाय नोंखौ माथो सिगाङावनो सामोल होखादों माथो गथ'फोर नायग्रा जोथोन लाग्रा गैया होननानै सिगांफ्रायनो खोन्थाखादोंमोन माथो आंलाय नोंखौ बेफोरबायदियाव नोंसो दोनहरदों मिसनारि स्कुलाव फरायहोनो इंलिस स्कुलाव फरायहोनो नागिरग्राया नोंसोमोन इंलिस राव रोंबा मानसि गिदिर जाग्रा रागा होनग्राया नोंसोमोन नायलाय बर' मिडियामाव फरायनानै नेरसोन मोना मालाय मानसि गिदिर जादों गोबां गोरों गोरों जादों मानसिफोरजों बेसेबां बाख्नाय जादों नोंना बोरो धनदौलत धन सम्पतिखौ गारसोनानै सासे मानसिखौ आखल आखु होनो हाया आरो सोलोंथाइबो होनो हाया महरखौ लायहोग्राया नोंसो दा आंखौसो बुंदों नामा ओइ बिमा दायो हमलायबाय थानानै जेबो जालिया दा गोदान राहा दिहुननांसिगोन माथो सानलायखो हाबा होनांसिगौ बिनि मेट्रिक आनजादाल' जोबग्रोथोंसै अब्लानो जोंनि मान सन्मानाबो गासिबो बासायगोन थिगखौनो बुंदों गुमैया मामाय महरखौ थाबैनो हाबा होनायखौ आंबो सानदों ओमफ्राय गासिबो जेंनाया जोबगोन होननानै नों सानदों नामा बेफोर गासिबो गोरोन्थि महरनि बैसोआ जेबोआनो जायाखै बेखौ बाला गुदुङाव बोरैहाय गाब्र'होनो बे जोंनिनो गोरोन्थि जागोन मोजां गाज्रि फिथाइया मोनसे राहा दिहुननांगोन नंगौना नङा बैनाय नंगौ गुमैया जि खोथाखौ बुंदों सैथो खोथाखौनो बुंदोंलै आब' माबाफोर खबर मोनना हाखु दाखु बुंदो आदा रावबोथ' गैया सांसिं बुंना होदो बैनाय बेफोर गोथार बाथ्राखौलाय गुमैयानो बुंदो नो साहा लोंथो बेवाइफोर सानस्रियालाय न'आव गैयामोन माबा दिनै मेट्रिक आनजादनि जोबथा सान सोरखौबा लोगो हमना होननानै टाउनाव थांदों गैयाबाबो जेबो नङा बाथ्राया सानस्रिखौ लानानैसोमोन बाथ्राया गुमैजों आंजों मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोन बेयो जाबाय नोंथांनि न'खर आरो गुमैनि न'खर मोनसे गोख्रों सोमोन्दो लानानैसो फैदों बेखौ ओरैनो मावनो हाया हाबा जुलि होनायनि गेजेरजोंसो माबा आंनि फिसाला महरजों आरो सानस्रिजोंसो गोथार जुलिनि बाथ्रा लानानै फैदोंमोन थांखिया बेनोबाथ' जोंथ' जेबो बुंनो हाला दा गथ'आ फरायनो हानाय साननो हनो हानाय गोहो जाबाय गावबो गैया दा बेनि सोमोन्दै सावरायनोबाथ' जों मा बुंबावनो नङा होमबा बिमा बेखौखि जों गनायहोनो हागोन बिदिब्लालाय मानोथो फोलावबाय थानो नांगौ जायोब्ला उनफ्राव फैफिनबावदिनि नङा होमबा फैनाय जागोन दे बिदिब्ला सिखारलायदिनि औ दे बिदिनो जाथोंसै दे थालायदो दे दे मा जाखो र' एन्थ' माथोमोन बेलाय थफ्लाखौ लाखि खैफोदनिसो जाखो ना मोजांनिसो जाखो बेलाय माथो रांसो बेलाय मोजांनिसो जाखो ना गाज्रिसो जाखो बेलाय ना खैफोदसो जाखोन बेलाय बिदि खैफोद आफोद बाथ्राखौ नों खुगाव लाबोनाङा बे राङालाय मानिथो जाखो बेलाय नों मा खालायदो बेखौ आं हले जेबो बुंनो रोंला आं बुजिनो जेबो बाथ्रा गैलिया सानदांगा माहाजोना जोंखौ बोरसिजों ना बोनबाय बे बोरसिनि आदारखौ मोनजायोबा जाथायनि मोगा मोगि जानांगोन खोनासं सानस्रिया जाम्बि गथ' बेखौ मानिहोनो जों हानाय नङा बेनिखायनो नोङो रांखौ जेरैखि जाया हैफिन आं मोनथिया नोंसोर मा खालामनो सानदों आफा आं बे हाबायाव मालाबाबो राजि जानो हानाय नङा आइ नों मानो सिरि थाखो नों हाबाखौ बुंना आं बे हाबाखौ मालाबाबो गनाया बिदिबा नोंबो आंखौ अनलायै
बिदि नङा आं अनो नों जोंनि सासेल' फिसाजो मानो मानो आबाखौ जेबो बुङाखै आयै आं बे हाबायाव मालाबाबो जिराया आयै गोसो गैयि मानसिखौ बिदि नारसोमजाया बे हाबाखौ आंबो गनाया ओइ नेरसोन खोनासं जोंनि मेट्रिक आनजादाबो जोबनानै थांबाय दा बे एसेबां गोलाव पिरियडआव नों मा खालामनो सानदों नेरसोन समनि गुबुन मोनसे मुङानो बेसेन आं बेखौ ओरैनो थांनो होआ आं कम्पिउटार क्लास लानो थाखाय सिगाङावनो जइन खालामखाबाय आं दा कम्पिउटारनि गियान लानो सानो नोंलाय वेल डान आइ लाइक इट टु थारैनो नोङो समनि सिगां एसे थाबायमारो थाबायनांगोन ओइ जौलावफोर दसे गसंथ' मा बाथ्रामोन थुरिबारिनि नेरसोन होननाया नोंनावमोनथ' नोंथांमोना सिनायनायाव गोरोन्थि खालामाखै नाथाय नोंथांमोना बबेनि आरो सोर जाखो सिनायनो मोनासै जोंनि सिनायथिखौ नोंथांमोना मिन्थियाब्लाबो जासिगोन मा बे उदालगुरियाव नोंथांमोनखौ सिनायै सोर दङ महरनि लोगोफोर जौ लोंनानै दादागिरि खालामग्रा हिन्जाव सिख्लाफोर एदावलाबायग्रा प्लिज दाथा नों बिदि दाबुं ओइ रोंगौ होननानै सालायखौ दाफिदिंलाबाय नोंथांमोन प्लिज बिनि बुंनाय बाथ्राखौ जेबो साननाङा दे बुंदो दे नोंथांमोना मा बुंनो सानदोंमोन नेरसोन नोंथाङा गोसोआव लाखि नोंथाङा सानस्रिजों सोमोन्दो दंब्ला टटेलि गार सोमोन्दो माने आं जेबो हमनो हायासै बाह बुजिफ्लायै जादों नोंथाङा गावनि जिउखौ रैखा खालामनोब्ला सानस्रिजों सोमोन्दो लाखिनायखौ गार सोरनि गुन्दै बेसेबां जानानै फैदों नोंसोरो गुन्दाफोर लंफोरफोर महरनि गुन्दै जायाखैथ' नोंसोरो दाख्लै जोंखौ बुंनाया बखौबो नंलाय हाय खनबैसे बिसोरनि दादागिरिजों जों सोलिनानै थाबाय थाबावनो नेरसोन हायोब्ला बिसोरखौ फोजोबनानैसो गारनांगौ
माथो दावराव जाबाय थाखोब्रा बिदिसो शाला नोंनि आखला नोंखौ नायगोनब्रा आङो र' शाला थाथ' नों दसे शाला र' शाला आंजों थगायजाबाय बिसोरो नै फान्थाया दुब्लियाव थांनो बानायखौनो आदै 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 दासो मोनदों शाला नोङो गाल' थगायसुला साला दासो मोनदों मालिकनोसो खोन्थागोन रा नै बैनाय मा दासान्दि जाबाय थानाय जाथायफोरखौ नोजोर होदोंना होआखै मा बाथ्राखौ बुंलाबायखोब्रा गुमै स्रास्रि बुङा मानो हमनोनो हालायलाङाखै खोनासं बै नेरसोना जों बायदि उदां गिदिंग्रा सुबुंनि हेंथायै नोजोर होगासिनो दं आरो जोंनि सायाव गसंथेनानै दं बे मैया दाख्लैनि गथ'फ्रालाय मा मिथिगौब्रा गुमै बेहा खर'बो गैया लानजायबो गैया नों बाथ्राखौ सा साजों सानदोंलै बैनाय नाथाय बाथ्राया बिराद सिरियास जानानै दं नेरसोना गामियाव समाज फोसाबनायनि आसिला लानानै बै रायजो राजाखौ गावनि आखायाव लानानै आरो सेंग्रा माखासेखौ बुथुमनानै जोंनि हेंथायदि गसंगासिनो दङ नों मिथिदोंना मिथियाखै बै गामिनि रायजो राजाफ्रा सावरि बादालियाव जोंखौ मानो रायखोमायो आरो नोंखौ सनमान होयोना होआ महर आरो बिनि लोगोफोरखौ दि गाज्रि बुदोङो बिनि हेंथायै रावबो जे बिदि बुङाखै नोंनाव मेलेमाव हाबदोंना हाबाखै बाथ्रायाथ' नंखाय नङालै गुमै नेरसोन आरो सानस्रिखौ बै सुइस गेटआवसो दाखालै रायलायनाय नुदों आं नों नोंनि मेगनजों नुथारदोंथ' नोंगौलै गुमै आंलाय नोंखौ माला थगायफेरा बे नेरसोना बे गामियाव थाबाय थायोब्ला जोंहा जोबोद खैफोदसो दं आंखौ लिंहरदोंमोन माहाजोन बाबु जिरायलाय खबरफ्रा माब्रै जब्राफ्रा मोजाङै हामबाय दासान्दिथ' एसे मोजाङै दं नोंहाथ' मोनसे जोबोद अलखदनिफ्राय बारग'बायलै दानिया आंहासो माबाफोर खैफोद जादों नामा बिनिखायनो गोनजोर फंबाय आंनिफ्राय लांनाय रांखौ नों होफैफिननांसिगोन मा रां आरो होफैफिननांसिगोन नाथाय बेखौ होफैनायनिथ' सम बोथोर जायाखैमोन बिनिखायनो दलिलाव लिरनायफोरखौ मोजाङै नायना लानांगौलै दलिलाव लिरनाय दङ रांखौ होफैफिननो हायाब्ला 20 बिगा हाखौ गथायनानै होनाय जागोन होननानै नोंनो दलिलाव सहि होलांखादों माथो थेवबो नाथाय माब्ला आरो बोसोरसेनि गेजेराव रांखौ होगोन बिनि खुनु सम लिरनाय गैया हायोब्ला रांखौनो थाबैनो दिरुनना होदो हायाब्ला 20 बिगा हाखौनो गथायना होदो आं जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैबाय बोसोरसेनि गेजेरावबा आं रांखौ होफैजोबनो हागोन आं नाथाय बे अलखद समाव बे 1 लाख रांखौ नों आदानो बोरै होफैफिननो हागोन बे हा बिथाखौ लानानैनो जोंनि न'खरा थांनानै दं नाथाय आं मा खालामबावनो दा गोमजोर नोंथांनि बाथ्राखौ जों बुजिदों नाथाय गनायोब्ला मोनसे मोजां थांखि होनो सानदों आङो देलाय बुंनायसाय
मा राहा बियो? खोनासं, ओनसोलनि गोबां सुबुङानो गोदान गोदान हाग्रा सिफायनानै लाहैगासिनो दङ। नोंथ' मिथिखागौ रिजार्भनि हाखौ सिफायनानै लानो हायो होननानै। गावहा रां थायोब्लाथ' आरो साबसिनसोबाव, गुबुननिखौबो मोनगोन। बेवहायथ' 25 बिगाल'सो दं नोंहा। नों ओजोंहाय बांसिन लानो हागोन। माइ दैफ्राबो जोबोद जासोगारोनो। गोमजोर फंबाय, नैबे 50,000 रांखौ लांदेरबावदो, हजों गोनांफोर जानो हागौ। रुवाथिफ्रा आंखौ उन्दुनो लेंखादोंमोन। मा बाथौलै गोजौ? रुवाथिफ्रा गियोनोलै। आंखौ लेंखादोंमोन। ओरैसो लामाया। नांलालै। आरो बेसे गोजौ दंबावो? फैलै। मोनाखै नामा दाबो? अबेथिंब्रा आसोल? बिलाइ बिसिना बिलाइ। अबेथिं? बबेयाव बगासिनो? ओरैसो हरसे उल्था जादों। आइ दै हासुनो ओंखारदोंलै। थसाफोर बैथिं साइजों। अबेथिं? अबावब्रा? बेयाव जागोन ना जाया? बेयावनो। नोंखौ बे फुख्रि खानाखौ दिनै नायथारना। आंथ' दिनै हमजाखासिगोनलै। नों दिनैसो मोनगोन। उफाय गैया र', होनोसै आं। दासो मोनदों सालाफोरखौ। साला ओइ आसलफोर, बिसिनाया अबेथिं थाखो? ओइ बोरो? नों आंखौ मोखाङाव हासु लानानै होदों, नोंखौ दिनै नायगोन आङो। ओइ अखा हाबाय। मा बार'? ओइ आसोल, मा जाखो? फै। अखा एसे फै। अबाव अखा? हा बोरो? साला नों आंखौ मोखाङाव हासु लानानै दासो मोनगोन। देग्लाय गामिनि खेराइ फुजाखौ बैसागोनि सिगांनो गाजा गोमजा होनो सानदोंमोन ना नों मा बुङो आदा गोमजोर? रायजोनि मेल खुंनाय बादि नोंसोरो देग्लाय खुंनो नाजादो। नाथाय आंखौ नोंसोर बैसागुनि सिगां मोननाय नंला। बै जयसिदि सिरसायाव हा गोदान नायनो होननाया नोंगौ दा आदा? खोनानाय बाथ्राया नंखाय नङालै। आं गासिबो जय जयगार खालामनानै फैखाजोब्बाय। नाथाय हरखाबै बिदि थांखि लानायालाय माथो जालायखो आदैयालाय? ना सानदांगा माहाजोना हाखौ सेमारबाय नामा आदा? बे एफा बुरजा रांखौलाय आं बे सप्तानैनि गेजेराव बोरै होफिननायनि गोहो थानांगौ? बैलायथो आं सिगाङावनो होनखादोंमोन, बे सानदांगा माहाजोना रांफोरखौ ओरैनो हरा। बे गामिखौ बे जाजोबथारसिगोन। अननाय खाननाय जेबो गैया बेनाव, अन्थाइ बिखासो बियो। गावनि गोजाम नबथि थाखानायखौ हरखाब फाननानै गुबुन दाबसे गोदान हादानाव नखर फसंथान हैनाया जोबोद गोब्राब जायोलै आदा गोमजोर। हा थांखि लानायनि सिगांनो एसे एनै खौरांफोर लाग्रोनायमोनब्ला, सोंस्ल' खालामनायमोनबा मोजां जागौमोन ना। दालाय बेयाव थानाय लाइ लथरफोरखौलाय माथो खालामलांनो सानखो आदैया? बे नबथियावलाय आंहा मा दंबावो? बिथा थानाय
बे थाग्रा बिथा बिगाबाल'सैसो आरो जा एसे दङ बे मोसौ हालिनै थिग मोनसे खामानि माव बे मोसौ आरो बिथा हाखौ दाफानलांथ'सै हजोंहायबो रांनि गोनां जाखागोन जेला नबथिखौ सोरनोबा बन्द' होलांथ'दो आरो बाहाल मोन्दोनि थाखाय मोसौ मानैखौ उनाव सुजुग सुबिदा नायनानै माबा मोनसे खालामनो हागोन आं माथो जेबो राहाखौनो नुहुराखिसै जाग्रा फंबाय हायोब्ला नों फंबायानो आंनि बे बिथा आरो मोसौ हालिनिखौ लाखिदो दे जागोन दे नों रावनोबो होनो हाथारलाबा आंनो माबा मोनसे खालामसिगोन दे अब्लालाय मालाथो थांनो सानखो नोंसोरनि खोन्थानो थाखाय गोहोआनो फैयासै सानस्रि नों आंखौ निमाहा होदो आंखौ नेबाय थानांला नोङो नों आंखौ बावगोन जानांगौ नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा माब्लाबाबो बावनो हानाय नङा सानस्रि सानस्रि थांदो आदा दोनो दे नोंसोरल' मोजाङै खालायदो थांदो आदै फै फै आदा फै ए सोरखौथो नांगौ जादोंमोनबा बेयावनो फैदों बाजै आं मेरगम बे हादाननिनो आरो नैबे आदाया बे हादाननि बिगोमा देवानि मोनबारु होनबानो मिथिजोबथारो ए खुलुमबाय नोंसिनि आदाजोंसो रायलायनो फैदोंमोन ए मानसिया नै बै न' खाथियावनो सावरि जाहैदों ए नै जिराय जिराय बाबा न'आव आलासि फैदों आइया नोंखौ लेंहरथारदों सोर आलासि फैब्रबलायखोलै जानो मिथिया दे थुगुर हा सानबैसे जाखो बेयाव फैनायालाय दिनैजों सप्ता खननै जाबाय खारबो गोदान नालाय न' बांखौनो लुनो हायाखै जों खस्थ' मस्थ'सो दंथ'यो साननैसोआथ' खस्थ' मोनखासिगोन बिनि उनाव गासिबो फारि फारि जालांजोबगोन नैबे मोनबारु देवानि थासान्दियाव जेबो सिन्था दाखालाम हा आलासिफ्रा गोबावानो जाबायमोनदां दे गोजोनथोंसै दे गोजोनथों दे बायनाय जौ बोरै बुंबावनो दे गोखै ना गोदै लोंदो दे एसे अ
नोंथां हाया सिट मोनसे जाबायमोन नामा? बे आवगायाव बुंनाय बादिथ' सिट मोनसेयानो मोनबाय, नाथाय न' लुनो मैगं मावनानै जानो हाफ्रानो माथो थोआ लोमा जानानै दं। मोनसे गोनो गोथो जाबाय थादों नोंथां। बे न' बिथानि लामाखौ बोरै खालामनानै लानांगौ जाखो आं? बेखौ रायजो राजायानो ब्लक दाननानै दोनखानाय गैया होमबा? दङ। ब्लक दाननायथिं एसे नोंथांमोना डिसिसन लानानै बानायलायदो। लोगोसे गथ'फ्रा आंनि सिगाङाव बुंबाय थादों गावसोरखौ खाथियाव फरायसालि दङब्ला फरायसालियावनो फरायफिननो होननानै। दा बे गामिनिफ्राय फरायसालिया बेसे गोजानाव दङ फालाय? बारा गोजान नङा नोंथां, 8 किल'मिटारसो जागोनदां। 8 किल'मिटारसो जागोनफा। हान्थिनो मानो मोजां राहा जायोना? उसुबिदाया बिदिनोसै दा, आरो हाग्रा बंग्रा जाहैबाय नालाय। देग्लाय गथ' गिदिराबो हजोंहायनो मेट्रिक होनानै फैदों। गाव बुंनाय बादिबालाय मोजाङैनो पास जाथारगोन बुंदों। हामथारबाय आदा, बे गामियाव गोरों गोरा मानसिसो नांथारगौ। दानिया नोंथां जों फैनाय बाथ्रानि आयदायाव फैनोसै। दे बुंनायसाय, मामोन बाथ्राया? जोंथ' बयबो मिथिखायो नङा होमबा? बे हाया गासिबनिबो हाया मालिक बिगोमा दं नङा होमबा? बे हायाथ' फरेस्ट रिजार्भ बायदिसो जानानै दं नालाय, बिनिखायनो फरेस्ट भिलेज खालामनो गुदिसिम थांनांगौ जानानै फैदों। बिनि थाखायनो एसे रां नांगौ जादों। बिसिबांसो रांखौ हरनांगोन फालाय नोंसोरनो? बारा नङा नोंथां, 5,000सोल'। बिमा, जागोन बिमा, बे नों दोननाय राङा एसे लानानै फैनायसाय। दे लुना होदो। नै राङा, बे गान्दु सिङाव दोननायखौ लाबोजोब्बाय आङो। दे, न'आव थैब्लालाय माथो, जों जा दं बेजोंनो जाब जुब सोलिगोन। नोंथां राङा जागोन। नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा, आं दं, फुरा क्लियार खालामजोबगोन आं। दे खुलुमबाय दे। हा मानोथो एफा बुरजा फैसा लांखो? बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै लांफैदों। हा मा खामानिनि थाखायथो रां नांगौ जाखो आफा? नै दासो बै मोनबारु देवानि फैदोंमोन, बेनो 5,000 रां लानानै थांबाय। बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै ब्रा ब्रा बिनानै लांबाय। बेखौनो बिमानाव दंनायखौ हरनाय जाबाय आं। बिसोर गासिबो नंखाय आफा, बिसोर गासिबो नंखाय गोजासो। नोंसोर मानो एसेबो मिथिथारा? दाख्लै बे गामिनि मिटिङावनो बुंखाथारबाय सोरबा देवानिफोर फैसा बिनो फैबा हरना होननानै। नोंसोर मानो गावखौनो एसेबो सांग्रां जाया? नंगौ नङा, खमसे खम एसेसो सानग्रोनांगौ गोनां जायोना। बिनिखायनो खोनासं आफा, दिनैनिफ्राय बे न'खरखौ बेंनाया आंनि सायाव जासिगोन। माबा मोनसे मावनायनि सिगां नोंसोर आंनाव सोंग्रोनांगोन। आरो खोनासंबाव, जोंनि न'खरा जौनि थाखायनो गोदोबोबाय, आरो दाबो नोंसोर बिदि खालामनो नागिरदों नामा? हाबा हुखा मावालासिनो जौ लोंनानै गोदोसोयो नोंसोरो, नुवाखै माबायदि बे हादान जायगायाव खारबोनो गोनां जादों जोङो। नों दिनैनिफ्राय जौ लोंनो मोननाय नंला आफा। जुदि नों जौ लोंबावोब्ला नङाबा आं खारगोन, ना नों खारनांगोन? नों बुंनाय बादियानो जासिगोन फिसा। बिमा, आं दिनैनिफ्राय जौ लोंला। नोंनि खर'आव दांनानै समाय लायो फिसा। बिमा, आरो आं जिउआव जौ लोंला। जाबायसै आफा, हामबायसै। बाथ्राखौथ' आंबो मिथिगौ, नाथाय आंनि गथ'आथ' साननो हनो हानाय जाहैबाय नालाय, दा बेनिखायनो आं बुजायबाबो लाहोनो हादिया माथो। बेनिखायनो आं एसे बेले बेजेयाव गोलैनानै दङ। बहाय मोननैल' राहा दङ। मोनसेया जाहैबाय सानस्रिया आंनाव बिहामजो जाफैनांगौ, आरो मोनसेया जाबाय लांनाय रांखौ आंनो बे सप्तानि गेजेरावनो फिदिंफिननांगौ।
आदा आइ दैलै आंना मा? खर' सासोदोंलै खर' सादों लासै लासै थांनोसै थौ फंबाय आं हानाय नंलालै आदा जों माला गामियाव थांफिननो मोनगोन आदा नों आफामोनखौ बुंना जों स्कुलाव थांनो लुबैदों बेवहाय मालाय बहा फरायसालि मोननो फंबाय लासै लासै थांसै थाबायनो हानाय नङा आं हानाय नङालै आदा थौ आं मानोसै फंबाय माइनाव नों बे दैखौ लादो नों गेलान फिसाखौ लाबोदो बारा मोनथारदों नामा आफा लोमजानायखौ र' आं नोंदाखौ लिंनानै लायनि दे नै आफा बिन्दोनि लोमजानाया बारा जाथारदों माबार फैलाय नों देहाखौ माबायदि मोनदों फंबाय गोसोखौ लोरबां दा खालाम फंबाय आफाया नोंनि थाखाय डाक्टारनाव मुलि लांनो थांदों खर'आबो गुदुं जामारथारबाय माथो दैखौनो दासोमनानै होनोसै नामा आइ दैखौ दासोमना होदो खाथियावबो डाक्टारफोरबो गैया नालाय नोमफायाबो दहायनो थांदों मुलि लायनो दाबो सफैया नोंसोर बेबायदि गोजाम दौथिखौ गारनानै बेबायदि गोदाव सोराव हादानाव फैनानै बेफोरखौनो मोजां मोनोबा दाना नुदों माबायदि जादों दाबो जायाखै बिन्दोआ दा साधारन मेलेरिया बेमारसो जादों मोजां हस्पिटालाव लांबानो हामगोन नै आफा दैया लोंदों फंबाय दैखौ लों आं थांना थानो हानाय नंलालै आदा फंबाय नों मानो बिदि बुङो नोंसोर आंनि थाखाय बहुद खस्थ' मोनबाय आदा फंबाय नों मानो जाथारि बाथ्राखौ बिदि बुङो नों जेबो जाया नोंनि थाखाय सोर दुखु मोनदों सोर बुंदों रावबो दुखु मोनाखैना बेफोर गासिबो जोंनिनो बराद नामा अबंलावरिनि बोसोनखौ रावबो फेलें खालामनो हाया आफा आदा आं थांना थानो हानाय बायदि मोनदों फंबाय नों मानो बिदि बुङो नों गोसोखौ हमथा नों जेबो जाया आदा नों मानो बिदि बुङोलै फंबाय बिन्दो फंबाय बिन्दो नों मा जाखो नोंलाय मा जाखो आफा मा जाखो फंबाय बिन्दो फिसा नों सिखार सिखार फंबाय मा जाखो फंबाय मा जाखो आफा मा जाखो बिन्दु मा जाखो आयै फिसा सिगार गेलेहैदों नों नागारलांबाय आफा जोंखौ नागारलांबाय जेबो जादों फंबाय मेगना नाय फंबाय गाबोन सोरांबा नोंसोरखौ फरायसालियाव दोनलांगोन सिखार फंबाय सिखारदो उन्दुनो थांला जाबाय आफा आयै बिदिया जेबो जायाखै नायनाय फिसा नायनाय नोंनि फंबाया बहा थांदों फिसा गोसोखौ बांद्राय लोरबां दाखालाम जाय हक दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो न'खर बेंलांनांसिगोन नाङा फिसा नों दुखु जानो नाङा गोसोखौ हमथा
गाबनाङा फिसा गाबनाङा सानस्रि माबोर हाबदों दे आं बुजिबाय नों आंखौ माबाफोर बुंनांगौबा बुंखा आं गनायजोबगोन मानसिनि जिउआव हाबा आरो बेनि उननि बाहागोआ जोबोद बेसेन गोनां आरो बिबानाबो गिदिर जायो नों आंखौ फोथायखेबसो खालामनाय नङाथ' नों आंखौ फोथाय सानस्रि आं जेब्लाबो खालामा मोनसे नखरा जोबस्रांनाय आरो गोरोन्थि बुजिलायनायनि गुदि जाहोनानो जादों समाजनि बेरेखा जौ बेखौनो गारगोन ना बेखौ आं गासिखौबो गारजोबगोन नोंनि बाथ्राखौ खोनानानै आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों दे बिदिब्ला जों दिनैनिफ्राय थांनाय समनि गासिबो जाथायखौ बावजोबनानै देरहासार संसार खुंनायनि सोलिलांनो सेस्था खालामसै मानोथो हाया जानो नैहाय मोनजोबथारनोसै आंना एसेल'थारसै हनै खारजोबथारसिगोनसो बहाबा मानबायला लांजोबसिगोनसो बिलाइफोरखौनो मोननो गैया नालाय ओंखायनो दान्दा मोनसेल' लाथारदोंमोन आङो दा फाथालसे दंबावथारो बिलाइखौबो अबाव मोनबावगोनथाय बेनोथ' जाबाय जोंहाबो नगदायावसो लायनांदों आयै बाबाया लेंहरदों ओंखाम संनांगौनो थाब लेंहरदों ए नै र' आं बे मोनसेखौ होनानै थांसै मानगोनां सिजुसा हालामनि रायजो राजा आइजो नोंथांमोना मिन्थिखागौ बे हालामा आसाम सरकारनि फरेस्ट एरिया बियो बेखायनो गोजौनिफ्राय आंनिसिम मोनसे लाइजाम सफैदों बे लाइजामनि बायदिब्ला नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 10 खालाराव बे हादानखौ खालि खालामनो थाखाय मेसेज सफैदों रायजोफोर एसे धैर्यमथ बिथांमोनहाबो गोजौ लेभेलनिफ्राय फैनायखायसो दिनै बे हादान एरियाखौ खबर होनो फैदों एक्चुअली बे हादाना जोंनि नङा बिथांमोननिसो जों जर जबस्ति गाग्लोबनायाव बिथांमोनहा खबर होनो फैदों रायजोफोर धैर्यमथ अब्लाबो रायजोफोर खोनासं आं दिनै नोंथांमोननि आं सासे गावब्रा दोनजानायाव आं दिनै बिथांमोनजों सावरायनो आखायाव लादों रायजोफोर खोनासं दिनै बिथांमोनहा जोंखौ होखारनो फैयाखै जोंखौ जनायनो फैदों अब्लाबो जों गारा बे हाया जोंनिखा नंगौना नङा रायजोफोर गावब्रा बे बाथ्राखौ आं गोजौआव रायज्लायगोन रायज्लायनायनि गेजेराव बेखौ आइन मथे आइना मा खालामो उनाव मिन्थिसिगोन नाथाय आं दा गावनि हारि हिसाबै आं नोंथांमोननो जा अर्डार फैदों गोजौनि आं बेखौ फोरमायखाबाय नोंथांमोननोबो जनायखाबाय बिनि गेजेराव आंहा सानथामनि गेजेराव आं बिनिफ्राय बे जायगानिफ्राय ट्रेन्सफार जानानै थांनो गोनां बिनिखायनो गुबुन दिउआव फैयोबा नोंसोरो रायज्लायनानै लादो ओइ बोरै फैयामोन थांफिनदोलै मा नाम मोनलाय आबैना माइनाव होनदोंमोन नामा अफ हामथारसिगोन जेबो सिन्था खालामनांगौ गैला नोंसोरो माब्लाबाफोर जाबावोब्ला
आंखौ खबर हरबानो जाबाय आंनिया गामिया बारा गोजान नङा बै मैनागुरियावनो ए दे नैबे मुलि देनायखौ फिसा फिसा खालामनानै दंसै बेखौ माने लादु फिसा फिसा बरि खालामनानै दिनाव थरसे थरसे जाहोदो सानसुफ्राव थरसे होदो जानाय लोंनायफोरा फान्थाव बिलाथि सबाय ना गोरान बेफोरखौ जाहोनाङा मोजां बुस्थुफोरखौ जाहो गाइखेरफोर लोंहो जागोन दे फुंफ्राव गाइखेर गोथां फुदुंनानै दे थांदो दे नांलायला दे जागोन दे होमबालाय थांदो दे थांनोसै देहाखौ बोरै मोनदों आइ बिमाया खर'खौ एसे दै दासोम होदो नै बिमा बेखौ थरसे दौनानै होदो माइनाव आइ नों माबोरै मोनदों आइ नैबे मुलिखौ मोनसे जादोनो आं बारासो मोनबाय आयो उदैया बारा सादों आयो मा जाखो दै आं आदाखौ नायनो लुगैथारदों सफैसिगोन नोंदाया सफैसिगोन नै बेफोरलाय मा जालायखो नै लोमजानाया बारा जानायखाय बै अफ्रि अजाखौनो लायनांबाय मुलि दौदोंमोन नै दासो थरसे बारासो जादों माथो नायलाय आं नोंसोरखौ बुंखादोंमोन ना बिदि अजानि मुलि जाहोनाङा होननानै मिथिया हसिया बेमारखौ दालाय आं डाक्टारनि मुलिखौ बोरै जाहोबावनांगौ जाखो माइनाव बिनानाव नैबे मुलिखौ एसे लोंलाय आदा नों फैबाय औ माइनाव आं बारा मोनथारबाय आदा आं बारा मोनथारबाय आं थानाय नंला आदा नोङा माइनाव माइनाव मा जाखो नोङो माइनाव मा जाखो फिसा माइनाव नोंबो आरो गारनानै नोङो आरो गारनानै थांबावबायसो नोङो सिखारनाय आंनि फिसा हिन्जाव नों मा जाखो दिनै आंनि थाखायनो बेबादि जाजोब्बाय आइ सिखारनाय नोङो नोंबो जोंखौ गारनानै थांबाय नोंबो जोंखौ गारनानै थांबावबाय जोंनि बर'ना बेबायदिनोमोन नामा बिफा दा मा खालामबावनांगौ जाखो गासैबो फारि फारि जोबलांजोब्बाय फारसेथिं आखायाव रां रुफाबो गैला जानाय लोंनायावबो थोआ जालांबाय गोजाम बिथायावबो गावनि आंगो होननाय सम्पति एसेबो थाबोखायाखिसै आफा आरो आयै दिनै गासैबो नोंसिनि थाखायनो जाजोबदों आं बुंखादोंमोन बेफोर खोनाफेरै गिलु बालु हाग्रा बंग्रायाव हा गोदान लानानै रायजो जानायखौ दा नुबाय बिन्दो फंबाय आरो माइनाव बिनानावखौबो खोमानानै लानांबाय गोमायैनि सिगां आंखौ गले गले बुंदोंमोन आदा जोंखौ
बे गिलु-बालु हाग्रा-बंग्रानिफ्राय गामियाव लानानै थांफिनदो। जों फरायनो जोंखौ फरायसालियाव फरायनो होफिनदो। जों फरायनानै गिदिर गोलाव जानानै आइ आफाखौ आरो नोंखौ नायगोन होननानै। नाथाय आं बिसोरनि बुंनायखौ मानियासै। गाबनानै दा मा राहा जाबावनो? फंबाय बिन्दो, माइनाव, आं नोंसिनि खोथाखौ लाखिनो हायासै। नोंसोर आंखौ निमाहा होदो। दा गाबसै बिमा, फिसा नेरसोन। जोङो बिदि दुखु जालायबाय थायोबा आंनि देहा सोलेरा लोरबां जालांगोन। जेखि जादोआ बेयो जोंखौ आनान गसाइनि फोरमान लानाय। आं सहायनो हानाय नङा फिसा। आंनि फिसा सानैया जे बे हादानाव फैनानै जोबस्रांलांबाय, जिउ गोमानांबाय। दा मोनसेल' राहासो, बेयावनो रानथाब फोनथाब गावनि जिउखौ थांनानै थानायनि मोनसे जुजिनाय गोहो जगायाबा आरो मा दंबावो? दा गाबसै बिमा, दा गाबसै। ओइ दरजा खेव। मा नोंना समा दासो न'आव हाबनाय जादों? दिनैबो लोंनानै फैबावबाय नोङो? मा बिनि थाखाय नों आंखौ गाज्रि मानसि सानबाय नामा? सानस्रि, नों दानो बावजोबलांबाय। हाबानि उनाव आंनि सिगाङाव मा खोथा बुङामोन? हाबानि उननिफ्राय नों जात हिनजाव मोजां दं दा? आसि खिथाना होलाय, आं मा गोरोन्थि मावदों? मा गाज्रि नुदों नों? नों आंखौ फोलानो सिखोमानो सानदों नङासै? नाय नै बे नों नेरसोननि लाइजामा। माब्रै नोंनि टेबोलाव थानो मोनखो? सालि, नों आंखौ मिथिया सानदों? सन्देह दं आंहा नोंनि सायाव। महर, नों आंखौ फोथाय, आं नोंनि हिनजाव। दाय आरो सन्देह खालामनायनि सिगाङाव बे लाइजामखौ खेबसे फरायनानै नाय, होनबा नों आंखौ बुं। मा आंखौ उल्थासो बुजायनो सानबावदों नोङो? गुलि जाफ्रामनाय मोसा बुन्दिखौ फोथायनाया आंनि गोरोन्थि जादों। प्लिज महर, आंखौ फोथाय, आं नोंखौ बिदि सानाखैमोन। माबायदिथो साननांगौ? ओइ आखल मोजांनि हिनजाव, नों बेजों मानिनाय नङा। प्लिज महर, आंखौ बिसास खालाम, आं बेबायदिनो। सालि, नोंनि सायाव सन्देह दं आंहा। गसाइ, मानो थाखाय आंखौ बेबायदि नुहोखो? महर, आंखौ फोथायनो। मावोथ' थांनो ओंखारलायखो? ओइ, लावदुमनाव थांनो नागिरदां। हा मानोसै? मा मानो? गामि नालाय बेरायहैगोन। हा दिनै हराव मानि सानफ्रामबो हराव मानि दुम दाखाल? नोंनिनो लादों। मालाय नोंलाय फिसाखौ? बिदि नङामोन, गोदोबा दुम दाखाल, बिफा जेरै फिसा। मालाय फिसाखौ बायदि दुम दाखाल खालामसो लाबोदों होनबा? नोंसो थिनदों। बादा होनो हाया एसेबो? बिफा जानानै नों मानो बादा होनो हायाखै? हाखौनो लोरहांदों आंनिया। बारादों बारदों बेबायदिनो फिसाया सनदों।
नारजि ओंख्रि संनानै दोनबा दोनाबा दा फैनानै जोरैमासो मोनगोन नों बिहामजो गैयाबा बोरै संना दोननो आंलाय बिहामजोआ न'आव थांदों है हा बहाथो थांनो नागिरखो बिमायालाय नै बैसिनाव माइरं सालिहैनो आं बन थसेबो गैया दा मोनायाव ओंखाम संनो बन सिननानै होआबा दा मोनायाव ओंखामा मोनजागागोनबो नेरसोनालाय बहाथो थांदों हा नेरसोनालाय बै मेट्रिकनि रिजाल्ट होगोननो दिनै स्कुलाव थांदों आरो रिजाल्ट नायनो नगदायाव रिजाल्टआलाय उनावब्लाबो नायजायोमोन ना मेंनानै फैनानै बोरै बन सिनबावगोन नांलाय हा दाबो सफैयोखौलाय आंलाय माथो खालामनो नै माथो सफैबायानो आइ आरो आफा आं मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन खालामबाय हामथारबाय दे फिसा हामथारबाय आफा हामथारबाय दे जिउ गोलाव जाथों आरो लेटारबो मोनदों आफा नुबाय बिमा लेटार मोनबावबायसोनो नोंसोरथ' फार्स्ट जाबा दाउला खासि जाहोनो होन्दोंमोन ना दे न'आवनो दंखायो जेब्ला नों बेखौनो सिथारनानै होदो हा इसिबां न'खराव गोजोननाय लाबोबाय जेब्ला जोंलाय होखागोन दे मावो दे आं बन सिनना होयोसै ओइ सेंग्रा नोंनि मुङा मा मुं सार आंना नेरसोन बर' नेरसोन बे न'नि बिगुमाया सोर आं सार मानो नांगौमोन हा ओइ बोराय बेयाव सोर न'खौ लुनो होदों नोंखौलाय जोंखौ सासे देवानियासो दोनफैदोंमोन सोर देवानिया बेलाय जोंथ' मिथिनो हाया जोंथ' 10 थारिखआवनो लाइजाम हरदोंमोन दिनै 20 थारिख जालायलांबाय दासिमबो खाराखै बिनिफ्राय गुबुनफोर थानायखायथ' जोंबो थादोंमोन ओइ आइसि साहब ला सेंग्राखौ एरेस्ट खालाम ला माबा ला समाजनि बेले बेजे बुदुलाबाया सोरखि बायदि गिदिंनाय संसार
संसारा गाना जावलाङो आंनि दिङा रुगुं नागिरो गेरेबलांनाय आंनि संसार राहा नागिरो जावलाङो आंनि दिङा रुगुं नागिरो गेरेबलांनाय आंनि संसार राहा नागिरो थांखि गैयै समाजनि बेले बेजे गुदुलाबाया सुबुंनि रेबे रेबां खोथाफ्रा हांथोनो मोनहोयो आंनि सोलेरखौ नखरनि माया माया जाथायफ्रा सोरखि बायदि फिदिङो आंनि खर'खौ जेंनाया आंनि बरादा सुखुआ आंनि गोजाना अबंहोनाय आंनि लामाया दुखुजोंसो बुंफबनाय जिउआ थांखि गैयै समाजनि बेले बेजे गुदुलाबाया सिमांबादिसो जालांबाय आंनि बे जिउआ आसखान्दा जेरैबो आंनि नखरा आंनिसो गोरोन्थिना बरादनि लिरनाय हाथा हावमा गोदाव सोराव गिदिंफिननांबाय सहायजोबनांबाय दुखु मोननांबाय हांथोनो सोलेरजों दावगाफिननांबाय मेंग्लिफिननांबाय थांखि गैयै समाजनि बेले बेजे गुदुलाबाया सोर जाखो बेसेबां हर गेजेराव सोर जाखो आंसो बिनानाव नेवसि हाबाब बेसेबां हर गेजेराव सोरजों फैखो नेरसोनजों आंजोंल' बिनानाव ए नैबावनो जिरायदो नैबावनो जिरायदो जिराय हाय एसे हरदि हरलाबो लैथो सफैखो दे खोन्थागोन आदै गासिखौबो बुंगोन खोनासं आदै जोंनि बे जयसिदे हादानाव गिलु बालु बेमारजों फरेस्टारा एबसन खालामनानै गासिबो गामिखौ सावबाय आरो जोंनि न'खौबो सावबाय आफाखौबो पुलिसा लानानै थांबाय दा जों आलाय सिलाय जानानै
गोदाव सोराव जानांबाय। हाबाब मा एसे दुखु गोनां जाथाय जाखो बेलाय? खनस्रि बिनानाव, दाहार आरो सानस्रि मोना मोजाङैनो दङ ना? दाहाराबो उन्दुबाय, सानस्रियाबो महरजों हाबा जाबाय। नोंसोर मोनथियाखै नामा? दानथामानो जालांबाय। ए बिदिसो जानानै दं नामा होमबा? दे हामबाय दे। खोनासं नेरसोन, सोरनि थाखाय नोंसोर माबायदि जानांदों आं बेखौ गासिबो मिथिजोबगौ। नों हरनाय सानस्रिनि लाइजामखौ फरायनानै आं गासिबो बुजिनो मोनदों। थारैनो नोंसोरो थासारिनि बोलि जानांदों। आं नोंसोरनि न'खर खुंनायाव थै-थां मदद होगोन। नों जेबो सिन्था दाखालाम नेरसोन। समाजाव नोंसोर बायदि मानसिखौ जेब्लायबो गोनांथि दंथारो। बेफोरखौ जों उनाव रायलायबाय थासिगोन। दा एसे जानाय लोंनाय खालायहैग्रोदो। खौरां बिलाइनि बादिब्ला मेट्रिक आनजादनि फिथाइया मैयानो ओंखारनांगौमोन। नों मिथिया नामा आइ? महरनि रिजाल्टआ मोजां ना गाज्रि? आफा, महराथ' मैयानिफ्राय न'आव फैयाखै। मा? न'आव फैयाखै? अ आं बुजिबाय, बिनि रिजाल्टआ गाज्रि। नों मिथिया नामा आइ बिनि रुल नम्बरखौ? रल नाम्बारखौ बिबाबो आंनो होआखै आफा, आं मिथिया। ए गुमै नों मिथियाखै? मा? नेरसोन मोना गामियाव फैफिनबायनो। आरो खोनानो मोन्दों हादानाव दावराव दावसि जादोंनो। फरेस्टआ हाग्रायाव थानो होआखै, होखारहरजोब्बायनो न' सावनानै। आरो खोनाबावदोंना नेरसोननि बिफाया जियालावबो लांजाबायनो। आरो बिनिफ्राय नेरसोना मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन पास जाबायनो। पास खालायबाय? हराव बाहा थाया नों? ओंखाम जादोंना जायाखै? आफाया नोंनि रिजाल्टनि थाखायनो रागा जोंबाय थादों। मोजां ना गाज्रि जाखो मिथिबाय आङो। थारमाने नोंनि रिजाल्टआ गाज्रिखा, बेनि थाखायनो सिरि सिरि थादों। मा कलेजाव थाङा नामा दिनै? माथो दाबो रेडियानो जायाखै? अ थांनायाथ' थांनांगौमोन ना। दिनैथ' मिटिंबो दंना। मिटिंनि एरेन्जखौ बोरै खालामखो? जोंनि गथ'नि रेसपन्सिबिलिटिखौ जों माब्लाबो फेलें खालामफेराखैलै। जिंगा दासिब्रा नेरसोन, जों गासिबो लाहार फाहार खालामजोबखाबाय। र' आं ओंखारग्रोनि। बे बुहुम बिखायाव बर'फ्राबो गोजौ सोद्रोमसि गोनां मुंदांखा मोनसे हारिमोन। जारिमिनारि मुगायाव बर' रायजोफ्रा गावनि रायजोखौ मुगानि उनाव मुगा उदाङै खुंबोदोंमोन। नाथाय दिनै नुनो मोनबाय गोजौ अख्रांमा सोद्रोमसि गोनां बिगोमा बर' हारिया आथिखालाव गुबुन गुबुन हारिफोरजों मुगैजानाय मोनसे हारि बायदि सिनायथि मोननो गोनां जाबाय। आथिखालाव बर'फ्रा मानो एसेबां गोग्लैसोनानै थाखो, बेफोरनि जाहोनखौ सोरबाफोर बिजिरनानै नायदों दा बे? बेफोरनि थाखायनो जोङो मोनसे गोदान समाज फोसावलु आफाद दानो नागिरदों। दिनैनि मुगायाव जोङो जुदि बर' हारिखौ गोजौ थाखोआव दिखांलांनो सानदोंब्ला जोङो नेरसोन बर'नि साननाय, बिथांनि साननाय, माखासे नियम खान्थिफोरजों सोलिलांनो जों नाजानांगोन। जि खालामनो सानदों, जि दावगानायनि माखासे बिबुंथि होदों, बेखौ जोङो बयबो गनायनानै लानांगोन। बेखौनो आङो खावलायनो सानदों जे दिनैनि जे आफाद दानाय,
बे समाज दावगालु आफाद दानायखौ जिबायदि बिथाङा हास्थायदों जोङो बेयाव बयबो निश्चय खौसे जानानै सापर्ट खालामनांगोन आं बेखौनो हास्थायबावदों दिनैनि नैबे आफाद दानायाव जिहेतु समाज दावगालु आफाद बे समाज दावगालु आफादनि गाहाय दैदेनगिरि हिसाबै आं रायजो राजाफोरनि गेजेराव गुरैयै खावलायनो सानदों जे बिथां नेरसोन बर'आनो बेयाव गाहाय दैदेनगिरि मासिखौ नाजावनानै लाथों समाज दावगालु आफाद समाज दावगालु आफाद बर' हारि खौसे जा जय बर' हारिनि जय बर' हारिनि बेलाय माथो गिदिर बाथ्रा जाखो बर'फ्रा आफादखौ दानो रोङो नाथाय फोथांना लाखिनो हाया नायबाय था नोङो बैनाय साननैसोनि उनावनो थेर बेथेर जागोन बियो नङा आफादखौ गोरलैयैनो लानो हानाय नङा बेखौ नेरसोनासो दैदेनदों जों मिथिगौ नेरसोननि जिउआव गोबां जेंना फैबाय नायनायसै मा जायो मा जाखो आयै निजिरा ओरै फैलाय निजिरा मा जाखो बाजै डाक्टार खालामनो हागोन नामा हामगोन बाजैनि सिन्था दाखालाम बाजै मोजाङैनो हामगोन मानसि गिदिर जानांगौलै एकदम मोजांथार माथो आब' सना मानसि गिदिर जानांगौ दे आब' सना दे गाबलै आब' फै जिराय नेरसोन थौ दिनै कलेजाव थाब थांनांगौलै ओइ नेरसोन नों खोथाखौ माने एसेबो सिरियास लायाब्रा कलेजनि फरायसा गोहोआ गाज्रि मानसिनि आखायाव थाङोब्ला नों आरो आं बोरै सहायनो हानोब्रा नों मिथिया नामा मैया मिटिङाव फिक्स रेट सायख'नाय जायाखिसै जेबो बाथ्रा गैया गारलाखौ फेजेननो थाखाय नों नमिनेसन होनांगोन बे जोंनि डिसिसन आं दानस्रांजों गासै बाथ्राखौ रायलायखाजोब्बाय बेबो मदद दं आं बेखौ फन खालामनि र' फन खालायनाङा नोंसोर आंनि न'नि अबस्थाखौ नुवाखै एखे हारसिंथार आरो आं सोलाबथारनाय नङा नोंसोरनो उसुबिदा मोनबाय थागोन आं टाइम होनो हायाबा नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा जों गासिबो खालामजोबखाबाय अके दे नायनायदो होनबालाय आं दानस्रांनाव फन खालामनि हेलौ दानसोरां जों केन्डिडेटखौ मोनबाय नोंबो दा कलेजाव थाब फैदो औ आं दोनबाय दानसोराङाबो रेडि जाखाबायनो मादै साहा लाबोलायबाय माथो सोमदोनमोनसोलाय औ माखौथ' इसिबां दावराव दावसि जाबाय थाखो नोंसोरलाय जेबो जायाखै मादै कलेजनिसो जेबो जायाखै मादै नेरसोना देग्लाय डिग्री फार्स्ट इयार जाबाय नालाय न'खरावबो रावबो गैखाया मानोथो एसेबो सानथारासै मोजांसो बुंदों नोंसोरो बै सानस्रिखौलाय मानोथ' हमथानानै लाखिनो हायासै बोरै जाखोथाय मादै दाबो जेबो सिन्था गैया जों बेनिफ्राय साबसिन हामसिखौ नागिरगोन हा बे गामिनि निजिरायालाय माथो गाज्रि जाखो बेखौनो लाबोनोसै ना हाबाब बेवहाय जोंहा निजोरामोनजों सोरगो आरो फाथालनि फाराग दङ बिस्रा जोंखौ ओरैनोबा सुथुर सानो सैखाथारा एसेबो मा रायलायबाय थायोब्रा लोंदो साया लोंदो जेखि जादोला मादै मोनसे मोजां रादाब जों नेरसोनखौहाय जों उदालगुरि कलेजावहाय जेस गायसनग्रोदों मादैयाबा सापर्ट दंना गैया बेफोरबायदिखौ जों बायदियालाय बोरैथो बुजिबावनांगौ जाखो सोद्रोम दे मादै नों दा बेखौल' बुंलाय आफाद दानायनि बोसोरथामनि उनाव माबायदि सोलाय सोल' नुदों नों बुंनायसाय नंनायालाय नंगौहाय जौ लोंनाय संनाय बायदिसिना गाज्रि खामानि जोंनि बे ओनसोलाव
बै मालाय जाथिफोरनो हा बन्दक होनाय बायदिसिनाफ्राबो जोबनायालाय जोब्बाय, नंनायालाय नंगौ, मोजाङालाय जादों होननानै बुंनांगोन। दा नाथाय मा जालाङो नोंसोरसो मिथिसिगौ। ओइ नेरसोन, बबे सिमां रायजोआव गोमाखो नोंसोरो? सरि, आंनो खनथुना होनसै। नै निजोरा गाज्रि दामोनसै। ओइ निजोरा थ'दो। लरग'गौ साला। ओइ खाख्रब मा बाजै? नैबे नों दा लोंनाय बथला नै न'आ लेथ्रा जाजोब्बाय, गारै। नायनानैबो गारहैनो रोङा गावसोरबो। बे गोदि थानायखौ फायखाना सिङावनो लोंखोमानोसै आङो। साला सैमा, नोंखौ साला नै बांद्रायखौबो आं सुखुआ साला। मा खालामनो जाखो बेलाय? खाख्रब, नोंना आंखौला बांद्रायथारबाय। माबा मोनसे खामानि थिनबा माबा मोनसे मावो। सोर बेलाय? नङा बाजै नङा, आं बिदि खालामाखै। नों दा फैबा नोंसोर सानैखौबो दिनै खिथागोन आङो। सब समाय माबा मोनसे खामानि थिनगोन, माबा मोनसे मावगोन। लेथ्रा फेथ्रा खिखोला जोब्बाय। आइ खाख्रब, माबार सिफाय। हेलौ महर, बोरो? नों थिनहरनाय मानसिफोरा दासिमबो सफैयाखै माथो। थाबैनो थिनहर। नेरसोना बेयावनो जिरायनानै दङ, बेखौ दिनै थिक खालामथारनांगौ। थाबैनो फैनो हो। समाजखौ नायोबाथ' नेरसोननो होनांगौ। मा खालामनाय जायो? नेरसोननो गारलाया बारा थिग नङा केरेक्टारफ्रानो। ओरैनोथ' समाजखौ नायोब्ला बेबायदि गारलाखौ देरहायोब्लाथ' जाथारनाय नङा। नेरसोनखौनो सापर्ट खालामनो बेनोनो सापर्ट हायोब्ला निजोराखौ जों एसे टारगेट खालामनांसिगोन। निजोराखौ लाबोनो हायोब्लाथ' जोङो देरहाबाय सानना लागोन। जोंनिया गाबोन इलेक्सन जागोन, जों थारैनो देरहाथारनांगौ। जों बयबो गोसो होलायदो, देरहाथारनांगौ थारैनो। गथ'फ्रा सुटिंआव दं नालाय, ओमफ्राय बे फर्म फिलाप लाग्राखौ एसे नेनानै नेरसोन, नोंनि नमिनेसना नों बोखारनानै लानांगौ। मानि थाखाय? नों गारलानि एगेन्स्टआव नों गिदिंगासिनो। हाया जों बोखारनो हाया। स्टप फाइटिं! सोर नोंसोरलाय? बेयावलाय नोंसोर मा बुलायबाय थादों? माबार थां! दान ओंखारलां! आरो नेरसोन, नोंसोर जुदि डिसिप्लिन गैयाबा दान इलेक्सनखौ डिसमिस खालामगोन आं।
नों आंखौ निमाहा होगोन ना? जेबो नङा बे इन्सिडेन्टसो अके। निजिरा मोनसे बाथ्रामोन, नैबे सानस्रिनि बिजाबमोन, अन्नानै गथायोब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन। मानोना बे बिजाबा आंनाव जोबोद गोबाव जाबाय। बियो गांसे मोजां बिजाब। निजिरा सानस्रियाबोथ' बर होनायनि मोन्थाय दंमोन ना, हायोबा बेखौ लिंबोनो नाजादो। जागोन ना? दे बिदिब्ला आं बुंहरनायगोन। दा आं फैबाय। दे। नेरसोन बिमा दासिमबो खरनि खामानिफ्रा एसेबो आवगायथाराखै नामा? आफा नों सिन्था खालामनाङा, उखिला साननैसो नेबावनो थिनदों। जोंबो थानो सुखुवाखै आफा, नोंखौ गारनानै। जों नोंखौ जेरैखि जायाबाबो बख'नानै लांथारगोन बिफा। बिमा हानायमानि नों रांफोरखौ सोरनावबा नागिरनानैब्लाबो आंखौ बेनिफ्राय बख'नायनि मोनसे राहा लामा खालामदो। नैबेखौ लाखि आफा, नोंनि थाखाय गाननाय गस्ला। जों नाजागासिनो। थांदो बिमा। आफा। Good morning to everyone, my dear students. उदालगुरि कलेजाव बावैसो जानानै थांनाय इउनियननि बिसायख'थिया मोनसे मोननै जाथायखौ लानानै सान्थियैनो जाफुंलाङो। बे बिसायख'थिनि जोबथा फिथाइखौ दिनै फोसावनाय जासिगोन। गिबियावनो गेम्स एन्ड स्पर्ट्स नेहाथारिनि थाखाय सानै बिजाथि गसंदोंमोन। बे देरहासार बिजाथियानो जाबाय मुस्रे समदन बर'। नैथियाव देरहासार बिजाथियानो जाबाय लिटरेचार एन्ड डिबेटिं नेहाथारि मुस्रे दानसोरां बर'। आरो जोबथायाव नेहाथारिनि थाखाय बेयावहाय सानै बिजाथिया गसंदोंमोन। बिथांमोननि मुङानो जाबाय मुस्रि गारला नार्जारि आरो मुस्रि नेरसोन बर'। दा बिसोरनि गेजेराव मात्र गांबाल' भटआव देरहासार जानो हानाय बिजाथियानो जाबाय मुस्रे नेरसोन बर'। दिनै आंनि गोसोआ मानो बिब्दि जादों? नेरसोननि महर मुस्रियाल' जावले मानो बेरखांफैदों? आं नेरसोननि थाखाय बोदोर जायाखैथ'। सासे सिख्लानि जिउआव बिब्दि समखौ फोरमायनो माबाफोर मुं दं दाबे? दिनै मानोब्ला नेरसोनजों रायज्लायनो आं जोबोद गोसो जादों, नाथाय माब्रै आरो मानो लोगो हमनो? आं दिनै लोगो हममारनांगोन। आं दिनै फनजोंब्लाबो रायज्लायथारनांगोन। हेलौ। निजिरा नोंलाय माथो जेबो रायलायदिया? नों एकदम जाम्बि आरो गिख'। बे बाराव आं रायलायफिननांथारगोन। हेलौ। सोर जाखो? आदा आं निजिरा बुंदों। निजिरा
गोसोखांनायनि थाखाय साबायखर नोंखौ आं फन हरगोन होननानै माब्लाबा सानाखैमोन रायज्लायनो फोरमायनो गोबां दंब्लाबो गिबियावनो मैया इलेक्सनाव देरहानायनि थाखाय कंग्रेचुलेसन आंनिफ्राय जासिग्रोबाय गोरोन्थि मानोना आं नोंसोरखौसो साबायखर होनांगौमोन नोंसिनि बेसेन गोसा भटखौ मोननानैसो आङो देरहासार जादों बेफोरखौ बुङाब्लाबो जासिगोन आदा थार केन्डिडेटखौ सायख'नायानो जोंनि बिबान एबा रेसपन्सिबिलिटि आं होनो सानो बेफोर दान्दिसे रायज्लायनांगौ गोबां दं नों समाय होनो हायोबा मानो हाया जानो दे अबाव लोगो हमनोबा फनाव गासिबो बाथ्रायानो बुंजाया जायगा मोनसे होनांगोन आंनो प्लिज बिदिब्ला गाबोन मंगलबार आरजनि सानबो बे बाथौ मन्दिराव फैबानो जाबाय बाथौ आरजआव जोंहा रावबो थांफेरा बाबायाबो थांनो होआ अब्लाबो आं थांगोन दे थेंक इउ निजोरा गोजोननाय थाबाय अके बिदिब्ला फनखौ दोननोसै बाय हा सोरजोंथो एफा गोबाव रायलायबाय थाखो नो साहाया लोंदो निजोरानि फनायै बे इलेक्सन देरहानायनि गोजोननाय हरदों मा निजोरानि फन मा इसिबां गोमोथाव बाथ्रा बेलाय निजोरायालाय मानोथो फन हरखो नोंनावलाय नङा जों निजोरामोननि थाखायसो इलेक्सनखौ देरहादों नालाय अब्लाबो आफा बेखौ एसे सामोल होनानै था बै निजोरा बिफा सान्दांगा माहाजोना माबा माबि सानलायगोन नों जेबो मिथिया जों गामियाव सान्दांगा मोनबायदिखौ फोसावनोब्ला जोङो निजोरा मोनबायदिनि मदद लाखानांगोन दे आफा दानिया बुंदो नोंनि हाबानि बाथ्राखौ नोंलाय माथो सानखो दा आं बेफोरखौ जेबो सानथ'नो हाया आरो नोंनो मिथिखागौ जोंनि न'खरनि रांखान्थिनि हालोदा बारा मोजां नङा आं गावनि आथिङाव गसंनानै थांना थानो हायागौमानि बेफोर बाला गुदुङाव आगान होनो सानाखै आयै नोंनो मिथिखागौ 40,000 50,000 मोनब्लानो आङो आफाखौ जेलनिफ्राय बख'ना लायनो हासिगोन जाबाय आफा नों आरो बेफोरखौ बारा दा बुंसै दुखु मोनो आफा गोसोआव लोगोफोर नोंसोर नोजोर होदोंना होआखै जोंना मोनफ्रोमबो खामानियावनो जेनबोगासिनो दङ बे बारावबो जोङो नेरसोनखौ फेजेननो हादिया जोंनि मान सन्मान गासैबो ओरैनो दैयाव थांजोब्बाय आरो आंनि 50,000 राङाबो ओरैनो दैयाव थांबाय आरो बोरो नोंसोरजों मानसि फाथाय हरफानाया माथो बुजानानैसो हरजाबाय नोंसोरलाय थारैनो आंबो गांबाल' भटआव जेननाया जोबोद आफसोसनि बाथ्रा जाबायलै नोंसोर मिथिगोना मिथिया जोंदि फोथायखेबस खालामजादों माबोरै आरो मा जाखो आं मिथिगौ बियो निजोरा आरो बिनि लोगोफोरनि खामानि बियो माबोरै जानो हागौ बेथ' जोबनायसिम जोंजोंनो केम्पिं खालामगासिनो दंमोन ना आंनि नोजोरा फारसेथिंल' नङामोन इलेक्सन रिजाल्ट मोननायनि समाव बिसोरनि बेखौ नेरसोनखौ दिनैनो आरो दानो माबा मोनसे खालामनो डिसिसन लानाया जोंनि गोनांथि कारेक्ट नों थिगखौनो बुंदों हांख्राय बिनि थाखायनो जोङो समाजाव लाजि फोनांजाबाय आंनिबाबो दिनैनो माबा मोनसे खालामथारनांगौ बिखौ नोंलाय मानसिया फैगासिनो दं ओइ र वाह जोबोद मोजां इलेक्सन गेलेनो रोंगौ नोङो आंनि बिनानावखौ लानानै ब्लेकमेलिं खालामदों नोङो
साला दासो मोनदों नोङो इलेक्सनाव देरहानाय बायदि मोनदोंमोन हो दा माबायदि मोनदों नोंलाय हो हो खेनसे आरो बिदि खालामबावनांगौबा नोंखौ अनबाय आं ओइ बिमानि गाइखेर जादोंबा ओरै फै आरो नांबावनोबा बाजै औ आंनो दख'ना गांसे मोजां हरलाय दख'ना नोंनो माब्लाबाफोर गानफेरनाय बायदि दख'नाथ' आं नोंनो हरगोन नाथाय नों बाहा थांनो नागिरदों आंनो खिथाथारनांगोन बाथौ आर'जआव बाजै नेरसोना लेंहरदों आच्छा बिदिसो नोङो आंथ' दा बुजिबाय नाथाय दख'नाथ' आं नोंनो हरगौ नाथाय नोंदाया मिथियोब्ला रागा जोंगोन रायगोन नङासै नों जेबो गिनाङा बाजै आं दं भेरि गुड आं नोंनो दख'नाखौ हरनोसै नाथाय र'
सोंथिखौ सोंनायनि सिगांनो नों आंनो फिननायखौ होबाय I love you निजा हेलौ आदा नों आदा बुङाबाबो जागोन नाथाय निजोरा आं नोंनि जिउनि थांखियाव हेंथा होनो गोसो गैयामोन आरो नोंनि न'खरनि मानसियाबो बे खामानियाव हेंथा होखागोन आं मिथिखायो नों बेखौ जेबो साननांगौ गिनांगौ गैया गासैखौबो आंनो सामलायगोन So if you don't mind I want to meet you again गाज्रि मोनबाय नामा मा गाज्रि मोनबाय नामा माखौ गाज्रि मोननो आंथ' नोंनिखाना नोंनि गोसो बायदि खालामो देहा सोलेराव नोंनि नोजोर फारनै खावलायाव नोंनि नोजोर आंनि नोजोर आंनि 사야마야 누파마파 사야마야 गेलेफैयो नों अनजालु आंजों लोगोआव नों अनजालु आंजों अरायबो सायामाया नुफामाफा सायामाया गेलेफैयो नों अनजालु आंजों लोगोआव नों अनजालु आंजों अरायबो आंनि नोजोर आंनि नोजोर महर मुस्रियाव नोंनि नोजोर
निजोम हरनि सुदेम बाराव आंजों नोङो गेलेफैयो नों अनजालु हरनि सिमाङाव नों अनजालु आंजों गेलेफैयो निजोम हरनि सुदेम बाराव आंजों नोङो गेलेफैयो नों अनजालु हरनि सिमाङाव नों अनजालु आंजों गेलेफैयो निजेरा सैथो बाथ्रा बुंदों सोरखौ लोगो हमैया आं मा सोंनो खोनादों ना आं देरबाय मोजां गाज्रि साननो बिजिरनो हानाय जाबाय सानफ्रामबो आं बहा थांदों सोरखौ लोगो हमदों बेखौबो नोंनो फिन होनांगौ नामा आङो आं हमदांनो हाबाय नों बिमा बिफानि खर' बाद्रायबायथ' खोथा गनायलाना दाउमा दाउसायाबो मोनाब्लि जायोब्ला गावबागाव बासा नागिरो खोनायाखै नोङो हर थुजाबा बबाव थाङो नोंलाय आनै फिसा नों फिननायखौ मानो होआखै नोंसोरनो सैथो खोथाखौ नांथारगौबालाय खोनासं आं दिनै फुंनि 9 बाजियाव नेरसोनखौ लोगो हमनो थांदोंमोन मानोना आं बेखौ मोजां मोनो आरो 10 बाजिनिफ्राय क्लास खालामनानै आं दा न'आव फैबाय निजेरा सोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों मिथिगौ नों बेल'थ' नङा मैया आं बाथौ आर'जावबो थांबावदों मिथिगौ ना बेफोर नोंनि खामानिया मोजां जायाखैलै आनैसो आरो दाखालि कलेजनि इलेक्सनाव नेरसोननि देरहानायनि जाहोनाबो आंनो खोमाखौ थोंगोर खोनासं बेफोर नोंनि साननाया आंनि थाखाय माब्लाबाबो जानो हाया मानोना बे न'नि गाहाया आंसो आरो खोनासंबाव नोंनि हाबाया गारलाजोंसो जागोन बे आंनि लास्ट थांखि येस बे न'नि सोरबाया नोंनि गोसो बायदि सोलिनो हागौ नाथाय आंहा बेयाव जेबो बादा गैया नाथाय आं बेबायदि सोलिनो हानाय नङा आरो गारलाजों आंनि हाबा इम्पसिबल आफा बे माब्लाबाबो जानो हाया मानसि समाजाव बिसोरहा जेबो जायगा गैया आरो नारसोमनानै हाबा होथारबाबो आंनि गोथै सहखौसो नुगोन आफा बाजि सानस्रि आरो नेरसोननि दावगालु जिउआव हेंथा होग्राया नोंनो नङामोन नामा आफा निजेरा नों दासिमबो बिफाखौ सिनायाखै बे ओनसोलाव नोंनि आखल आखुखौ सिनायै सोर दंबावो आफा थारैनो बे मुगैजाथाव आखुआ जोंनि समाजाव गोख्रों हेंथा होदों नाथाय आं बेखौ माब्लाबाबो सहायनो हाया निजेरा नों सिमा बारबाय नोंखौ साला बेबायदिखायनो आं सिगाङाव बुंखादोंमोन नोंखौ बेबायदि खोथा बिमा बिफा खोनासङा मा खोथा लानानै नोङो होथारलै गुमै होथारबो होबावथार माथो बोरैबासो जाबायलै गुमै आइदै मा जाखो गैला थैबाय बायदिसो मोनदां हा मा जाबोनांगौ जाखो बैनाय हैद आं गिनायसो मोनबायदोलै गुमै गिना थैद आं दं बाथरुमावला
बाथरुमावसो बाथरुमाव गयथि मा आदै रावबो गैया नामा गैया निजोराया बाथरुमाव थैनो थाबाय माब्रै जाखो आदै मानसिफोरखौ र' आं खिन्थानो लेंना थांलाय लायो र' फिसाजो आच्छा सानदागोन नोंथां जाथायनि समाव न'आव सोर सोर दंमोन आरो निजिराया बे समाव जाथायनि सिगां बहा दंमोन असि साहाब बेलासि सम जाबायमोन कलेजनिफ्राय सफैनानै निजोराया जोबोद मेंदों होननानै बाथरुमाव हाबदोंमोन अब्ला बे समावनो जोंनि बे धनसि फैनायजों आंजों जुमाय एसे लोंबाय थादोंमोन गोबाव नुनायलाय मा जाखो होननानै गाबज्रिब्ला जेबो राव गैया बेनि उनाव बाथरुमनि दरजाखौ खेवनानै नायब्ला मानसिया गोग्लैनानैसो दङ ओमफ्राय खाथियाव थांनानै नुबाय मानसिया थै र' गनानै गोग्लैनानैसो दं दा जों मा जाखो बुंनोनो हालिया दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै सार आच्छा सानदागोन नोंथां बाथ्रायाथ' जोबोर सिरियास जाबाय नंगौ सार जों दा गोथैखौ पस्टमर्टम खालामनो लांनांसिगोन दा बेनिखायनो जों बेखौ थानायाव लांनांसिगोन हावलदार पस्टमर्टम खालामनायनि थाखाय बेखौ थानायाव लांनांसिगोन हे गसाइ आंखौ थांना थानो गोहो होआसै नोङो गसाइ आंनो गोहो हर निजोरा नों आंखौ निमाहा होगोन ना नेरसोन नों गोसोखौ लोरबां दा खालाम जों बिनि दायनिगिरिखौ दिहुननायासो जोंनि खामानि नों गोसोखौ लोरबां निजिराया मा जाहोननि थाखाय सुइसाइड जानानै थैनो हाखो आं सानस'नो हायासै निजोरा सुइसाइड नङा बेखौ बुथारदोंसो जानांगौ आरो बे बुथारग्राया रावबो नङा गावनि बिफा आरो धनसिं देवानियानो जागोन नाथाय गावनि सासेल' फिसाजोखौ बुथारनायनि जाहोना मा जानो हागौ नेरसोन निजोराया आंखौ मोजां मोनोमोन आरो गोथौ सोमोन्दो लाखिबायमोन बिनि जाहोननि थाखायनो जानांगौ नाथाय आं बुथारग्राखौ ओरैनो नागारा बेखौ फोजोबनासो गारगोन बे खामानियाव जोंबो मदद होगोन नेरसोन जोंबो मदद होगोन आं जोबोद गिनाय मोनबाय मा खालामनाया मोजां जागोन दालाय बाथ्राया मा थोंजों बुङाखै मानो नेरसोना जामुगुरिनि सेरजानि न'आव थांदोंमोन मिथिगौना नों गुमै हा मानसि न'आव मानसि थाङाबालाय बोरै जानो आंबो खोनादोंसो हिनजावनिफ्राय नाथाय खोनानाय बाथ्राफ्राबो मालाबा थार जायोना बेखौ सिन्था खालामना नोङो सेरजाखौ आं मिथिखायो बेखौ आङो गासिबो बाथ्राखौ बुंना दोनखाजोब्बाय खि जाग्रा मोसौआ खिखौ नागिरखायो नोंनि खोमालाय फना नै नोंनि मारलाय गुमै नै हेलौ सोर जाखो मा गावनि फिसाजोनि जिउखौ फोजोबनानै देरहासारनायनि फोरबो खुंनायानो दाबो जोबाखै नामा बिनि उनाव सोरनि फाला जागोन नेरसोन बुंनायसै आदै बिदि बुंनानै बे दुखुनि समाव मा फोरमायनो सानदों नों सादु जाफ्लायाव जासिगोन नोंनि सादुखौ हमना मोनबाय नों मिथिगोन ना मिथिया दा निजोरानि बुथारनाय केसखौ जोंनि दावगालु समाज फोसाबारि आफादा नाजावबाय दा जोंनि आखायाव बिनि दायनिगिरिखौ साजा होनायनि केसबो दङ आरो एभिडेन्सबो दंसै आदै नेरसोन नों जियानो खालामदोला दा नों मा खालामनो सानदों बुंहरबानो जाबायना ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंनि बेरेखा जानानै दं दाबो सम दं बेफोरखौ सुद्रायनायनि थाखाय थांना थानो सानदोंब्ला नोङो माखासे कन्डिसनफोरखौ मानिनानै सोलिनांगोन मिथिबाय आंनि जोबथा खावलायनाय नों आंखौल' बासायदो आं नोंनि गासिबो बाथ्रा मानिजोबगोन
थाथ' ए बेवाइफोर फैफेरा दिनैलाय बोरै आथिङा लावबोखो फैबाय सोरखौथो नागिरदोंमोन नेरसोना न'आव गैया नामा बेयो न'आव गैया फुङावनो जियालाव बिफाखौ नायनो होननानै ओंखारलांदों दे जासिगोन दे नांला नैबेहाय 6 लाख दङ आरो हानि दलिलबो दङ फाट्टा दङ बेखौ लाखिदो आं थांनोसै हा साहाफोर लोंलांबानो जायोमोन ना नांला बेयाव दसे जिरायनानै खामानिबो दङ थादो दे आया बेथ' दनसिं गाननाय गस्ला खरनै गुदामसो बियो हेलौ असि बाबु बाथ्राया मोजां नङा निजोरानि केसाव नोंथाङा आरो धनसिंआ इनभल्भ दं होननानै एफआइआरखौ दर्ज खालामलांबाय नेरसोन आरो बिनि लोगोफोर फैदोंमोन असि साहाब नोंथाङा माबाफोर साजेस्ट खालामनो सानदों नामा खोनासं नोंथाङा जेसे हायो गोख्रैनो फै कर्टआव एन्ट्रि सार्टिफिकेट लानानै थांनांगोन बेखौ खालामनो सिगां नोंथाङा आंखौ लोगो हम आं दोनबाय दे गोजोन्थों दे हे गसाइ थारैनो मैया सिखाव जानायासो फोरमान जाबाय नामा सोरनि खामानि बिलाय बे दुखुथिया न'खराव सोर सिखाव खावथावो बैनाय दनसिंनिसो फाव जाबाय नामा बिलाय एफा गोबाव नामा दिनै बे गथ' मासे दावराव दाबो उन्दुखै नामा नोङो मालाय बिजाब फरायनाय गथ'खौ मा बुंबाय थादों नोंलाय लोंनानै जानानै गावहाथ' जेबो खामानि गैला मोजांसो बुंदों नोङो नोंनि थाखायनो बे न'खराव सान्थि गैला आंलाय मा दाय मावखो नों जेबो मावाखै नोंसोरनि खोथा बाथ्रा लानानै निजिरा गोसो सोलायनानै न'खरनि हेंथा होदों थांनाय समनि इलेक्सनावबो गारलाखौ फेजेननाया नोंनोमोन बेनिखायनो आं बुङो निजिरानि सुसाइड जानायाबो नोंनिनो आखाइ दङ आंनि सायाव माबाफोर जाबसिनबावनो दङबा जाबसिनबावदो नोङो नुगोन दा निजिरानि केसा सोरनि आखायाव गोग्लैयो केसखौ सोरनिबासो होनदों नोङो Sao giúp với ai đời
आदसा सानस्रि बे जाथाया जाब्ला दरजाया थांनाय ना खेंनाय बे जौ लोंनानैसो फैदोंमोन सार आं दरजाखौ मारिथ'वाखैमोन सार आदसा जाथायखौ नोंनो खालामाखैमोनथ' नङा सार आं जेबो खालामाखै सानदांगोन नोंथाङा एसे बाहेराव फैलाय मानो बिदि जानो मोनखो आदसा सानदांगोन नोंथां दरजाया खेंनानै थानायनि थाखाय जाथाया एसे कमप्लिकेटेड जाबाय बेनि थाखाय नों सोरखौबा दाउट एबा सन्देह खालामो नामा बे खामानियाव आङो नेरसोनखौनो फुरा 100% आंहा दाउट दङ आरो बिनो मावथारदों मानोना बियो सिगाङावबो आरो दाबो सानस्रिखौ मोननो थाखाय हास्थायो बाथ्राया बेबायदिसो नामा जालांखो नोंसोरो गासिबो आं बेनि न'आव दानो मानसि थिनहरगासिनो दं सारा मोजाङैल' खालायदो जों पुलिस एसेबां हराव मानो फैनो गोनां जाखो आंनि आखायाव नोंनि एरेस्ट वारेन्ट दं इउ आर आन्डार एरेस्ट नाथाय आं मिथिनो हागोन मा दायनि थाखाय नोंहा महरखौ बुथारनायाव टटेलि इनभल्भ दं मा दायनि थाखाय आंनि फिसाखौ एरेस्ट खालामना जाखो नोंसोरो महरखौ बुथारनायाव बिहा टटेलि इनभल्भ दं मा बेखौ थानासिम लांनाय जासिगोन मा दायनि थाखाय नङा नङा आंनि फिसाखौ लांनो मोना लांनो मोना लांनो मोना लांनो मोना जों हगारहरा लांनो मोना नेरसोन आफा लांमारबाय बिफा मा खालामबावनांगौ दे आं गामिनि मानसिफोरखौ खोन्थाहैनो एसे नेरसोना दायनिगिरि नङा नेरसोनखौ हगारनांगौ नेरसोनखौ हगारनांगौ दायनिगिरिखौ एरेस्ट खालाम आयनासो बिजिरसिगोन दायनिगिरि नंगौना नङा बिथाङा आयनासो बिजिरसिगोन दायनिगिरि नंगौना नङा बिथाङा नेरसोनखौ हगारनांगौ नेरसोनखौ हगारनांगौ धनसिखौ एरेस्ट खालाम दायनिगिरिखौ एरेस्ट खालाम दायनिगिरि नंमारगौना नंमारा सिन्था खालामनाङा र' हि इज ए कालप्रिट आं बेखौ हगारनो हानाय नङा नो सार इउ आर रं नेरसोना माब्लाबाबो कालप्रिट जानो हाया सासे मानसि ससियेल वार्कारखौ नोंथाङा कालप्रिट होननाया गोरोन्थि जागोन जोंबो बुजिगौ जे आयेनाव सासे मानसिखौ एभिडेन्स मोनाब्ला बेखौ एरेस्ट खालामनो हाया बेखौ जोंबो मिथिगौ असि सार महरखौ बुथारनायनि दायनिगिरिखौ हमनो हायोब्ला नों मा नेरसोनखौ हगारगोन येस व्हाई नट हायोबा दिहुनना हो बिदिब्ला आंनि हौवाखौ आंनो बुथारदों आंखौ एरेस्ट खालामनो हागोन नों मा बिदिब्ला नोंनो बुथारमारदों औ आंनो बुथारदों एरेस्ट हार बेखौ लखबा सोनानै नेरसोनखौ लाना फै असित बाबु नोंथाङा दनसिं आरो सान्दाङा माहाजोनखौ माबार एरेस्ट खालाम नङाबा दा नों बेसेबां मानसि नुदों बिनिफ्राय बांसिन फैगोन नोंनि थानाखौ जों गाग्लोबफैगोन मिथिबाय जागोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा दा थांनो हासिगोन नेरसोन नोम्फाखौ सान्दांगा माहाजोना थिखोनानै लांबाय आफा नों माबार बासायदो आफा माबार बासायदो
नोंनि बे सनस्रा देहाखौ आंनि बे हासार गोनां आखाइजों बुथारोब्ला सोरजिगिरिया आंखौ दुखु मोनगोन सुबुं हारिया आंखौ मिनिगोन सुबुं हारिया आंखौ मिनिगोन थु लबिया माहाजोन साला आइयाव हांसो राजान बादि होस्रिखावदों सिनायाखै नोङो नैबे दाखुमा गुन्दाखौ फिसाफोरखौ बुङो बिमाफोरा दाखुमा फैगौ सिरिथा होननानै आफा नेरसोन फिसा नैबे जिखौ बोरै सफैखो आरो बे खैफोदनि जायगायाव मानो फैनांगौ जाखो नायदो फंबाय दाखुमा फलाननि मैहुरा गावनो फानजारियाव हाबफैबाय समाज सिबिग्रा बै सोरगोआव थांनानै समाज सिबिबाय था नोंसोरो बिफा फिसाला मोनथियाखै नोंसोरो सान्दागाखौ सिखो सान्दागा आंनि फिसाखौ नों बेबादि साजा दाहो नांगौब्ला नों आंखौनो जेसेबां हायो एसेबां साजा होबाय था नेरसोन फिसा नों हानाय माने बेनिफ्राय थाबैनो थां आफाखौ बिदि दाखालाम नों बिदि दाखालाम नों नांगौबा आंखौनो साजा हो आफाखौ हगार थारमाने ओरै सुइसोबा ओरै नांहैयो आरो ओरै सुइसोबा फिसालानाव नांहैयो मासे मोजां गेम बेलाय नेरसोन नों सान्दांगा माहाजोनखौ सिनायाखै नोंनि थाखायनो आंनि फिसालाया थैबाय आरो फिसाजोआबो थैबाय धन सम्पति नों गासिबो आंनिफ्राय सेनानै लांजोब्बाय आरो 2 लाख रांखौ आं नोंनो होफैफिननांबाय नाथाय दिनै बहा गनो नोङो बे बारा फिसा फिसाला गनाय नङा बे सान्दांगा माहाजोननिफ्राय सान्दांगा दाखुमा सान्दांगा सिनायाखै नोङो बे दाखुमा गुन्दाया गोसो जायोब्ला बे खांख्राइखौबो गोथाङै जानो हायो आरो नङाब्ला नोंखौ गोसो जायोब्ला गोथांबो हानो हायो सिखालाबो दाखुमा नों बिदि खालाम आफाखौ बियो दाखुमा नों बिदि खालाम सान्दांगा नों बिदि दाखालाम आफाखौ बिदि दाखालाम नोङो दाखुमा Apa? Tuh.
नेरसोन फिसा नों बेयाव सफैनानै बोरै बिदि जाखो फिसा Woi, kalian apa? Bukan pun. That's